So guys, फिन खेबसेबाव आं नोंथांमोनजों लाइव फैबाय दायो आरो बेयावहाय आं नोंथांमोनजों मोजाङै रिजाल्टखौ फाइनाल रिजाल्ट हिसाबैनो बुंनांसिगोन नङा होमबा रिजाल्ट सानगासिनो दङ दायो स' नोंथांमोनजों फिन खेबसेबाव आङो फैफिनबाय स' बेवहाय आं नोंथांमोनजों बेवहाय जुरित्त जाबाय थागोन बेवहाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायदोंबा दायो नोंथांमोना जोंखौ लाइक खालामनो हागोन फार्स्टआवहाय आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बुहुमनि जेरावबो थानाय खना खनला थानाय रायजो राजाफ्रा नोंथांमोननि दारै नुनो मोनथों गासिबो रायजो राजाफ्रा नोंथांमोनाल' नुनो मोननाय बे नङा दिनैनि फाइनाल रिजाल्ट बेवहाय जों नुनो मोनगोन रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङावहाय देखायगोन रिजाल्टखौ नोंथांमोना ससे दानि देखायखादोंमोन आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन स' नायबाय थाबानो जाबाय रिजाल्टखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनि गासै जोंनि बे BTC आवहाय दायो सोर बबे मोनसे पार्टिया दायो नुनो मोनदों आं बेखौ नोंथांमोननि सायाव खोन्थानो थांगासिनो दङ बेखौ नायदो नोंथांमोना स' दायो 36टा सिट थांबाय रायजो राजाफोर 36टा सिटनि गेजेरावहाय गासै UPPLआ बेसेबां सिट मोननो हादों बेखौ नोंथांमोननो आं देखायनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायबानो जाबाय फारियै स' बेवहाय गासै नुनो मोनदों जोङो बेवहाय लाइभआवहाय जे 13टा सिट B5 को थांनाय नुनो मोनदों बेवहाय दा नोंथांमोननि सिगाङाव आं देखायनि 13टा सिट B5 को थांनाय नुनो मोनलायबाय आरो बिनि गेजेरावहाय दायो 18टा सिट UPPL को थांनाय नुनो मोनदों बेवहाय 18टा सिट UPPL को थांनाय नुनो मोनदों गोबां बुंनो गोनां बाथ्रा बेयाव साननो गोनां बाथ्रा आरो बिनि गेजेरावहाय BJPआ मोन 3 सिटआव देरहानो थांगासिनो दङ बाट मोनथाम सिट BJPआ माने सिटखौ आवग्रिना लांगासिनो दं रायजो राजाफोर आरो लोगोसे आदार्सआव मोननै सिट थांदों आरो लोगोसे UPPL हान्जाया 18टा सिटआव देरहानो थांगासिनो दङ UPPL हान्जायानो जोबोदखे सिगाङाव थांदों गासै 36टा सिट रायजो राजाफोर गासै 36टा सिट थांगासिनो दङ अनलि UPPLनो नांगौ मोनथाम सिट आरो बिनि गेजेरावहाय बे मोनथाम सिटखौ मोननो हाब्लासो UPPLआ देरहागोन रायजो राजाफोर स' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों नोंथांमोना चेनेलाव फैदोंबा गोदानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां लोगोसे बेबायदिनो मोजां माने जोङो इम्परटेन्ट जायखौ नोंथांमोना मोनथिनो मोनाखै बेखौ जों मोनथिहोनो थाखाय जों नाजागोन अराय समनि थाखाय स' नोंथांमोना लाइभ नुगासिनो दङ आरो बिनि गेजेराव BJPआ गासै 4 सिट मोनदों होनना बुंदों स' आं बेखौ नायनि नोंथांमोननियाव मोजाङै कनफार्म खालामनानै आं नोंथांमोननो खोन्थागोन बेखौ गासै दायो स' जोंनियावहाय दायो जि कनफार्मेसन दं जों बेखौ नायनि सिगांग्रो गासै B5आ 14 सिट मोनबाय होनना बुंदों B5आ गासै दायो 14टा सिट मोनदों होननानै बुंदों दा बेखौ जों कनफार्म खालामगोन आरो बिनि गेजेराव नोंथांमोननि सिगाङाव पाब्लिश खालामनानै देखायगोन रायजो राजाफोर दायो BJPआ मोन 4 सिट मोननानै देरहाना दङ माने मोनब्रै सिट आवग्रिना दङ BJPआ मोनब्रै सिट आवग्रिना दङ ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बिनि उनावहाय दायो B5आ 13टा सिट आवग्रिना दङ आरो बिनि गेजेरावहाय UPPLआ 17टा सिट खमायनो थांदों UPPLनिखौ खमायनो नुनो मोनगासिनो दङ जोङो आरो लोगोसे बेवहाय जों थाबैनो मोजाङै फाइनाल रिजाल्टखौ नुनो मोनगोन दा जाय मा जानो थांगासिनो दं जों बेखौ मोनथिनो हाला स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ देखायगासिनो दङ स' रायजो राजाफोर नोंथांमोना लाइभ नुगासिनो दङ जोंनि गेजेरावहाय दायो बबे मोनसे पार्टिया देरहानो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो लाइभ देखायगासिनो दङ लाइभ नुनो मोनगासिनो दं नोंथांमोना जोंनि दारै दायो गासै 18टा सिट UPPLआ मासिखौ आवग्रिना दङ आरो लोगोसे
बेवहाय सोलाय सोल'आ जाबाय थायो रायजो राजाफोर बेबायदिनो नोंथांमोना भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे बुहुमाव थानाय रायजो राजाफ्रा खना खनला गासैबो बे भिडिअखौ नुनो मोनो आरो लोगोसे गासै 37टा सिट थांबाय आवग्रिबाय माने दा मोनथाम सिटल'सो दंसै रायजो राजाफोर दा मोनथाम सिटल'सै रायजो राजाफोर बे मोनथाम सिटनि गेजेराव सोरनि खाफालाव दङ बियो बेखौ जों नुनो मोनगोन रायजो राजाफोर स' नोंथांमोना नायगासिनो दङ बिएम सोदोब चेनेल रायजो राजाफोर नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' आदार्सआव गासै बिजेपिआव गासै 4 सिट लानानै दङ आरो लोगोसे इउपिपिएलआ गासै 18टा सिट आवग्रिना दङ आरो बिपिएफआ गासै 13टा सिट आरो लोगोसे आदार्सआव दङ 1 सिट स' नोंथांमोना नायगासिनो दं भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम दिनैनि दिनाव सोर सरकार जागोन नोंथांमोना बुंबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअनि दारै दिनैनि बिटिआरनि इलेक्शन रिजाल्टखौ नुनो मोनगोन रायजो राजाफोर स' नोंथांमोना कमेन्ट खालाम सोर सरकारा देरहागोन बायदि आरो सोर सरकारखौ देरहाजानो लुबैदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना लाइभ चाट खालामनो हागोन जोंजों लाइभ चाट कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बेवहाय नोंथांमोननि कमेन्टफोरखौ जों नायगोन नुगोन आरो लोगोसे रायजो राजाफ्रा गासिबो जरित जागासिनो 2000 भिउ जाबाय दहाय 3000 मोन दायो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो लाइक खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा लाइक खालामलां लोगोसे स' नोंथांमोननि सायाव जोङो रिजाल्टखौ खोन्थालांगासिनो दङ दायो बिजेपिआ 4 सिट देरहानो आवग्रिना दङ कंग्रेसआ 1 सिट आवग्रिना दङ आरो बिनि गेजेराव 18टा सिट इउपिपिएल आवग्रिना दङ बिपिएफआ 13टा सिट आवग्रिना दं स' लोगोसे नोंथांमोननि सायाव बेखौ बुंनो सानो आङो दिनैनि दिनाव निउ पार्लियामेन्ट मैयासो अपेनिं खालामदों भारत हादराव लोगोसे आरो दिनै माने जोंनि बिटिआरआ जाय एकर्ड जादोंमोन 27 जानुवारियाव 2020 नैबे मायथाइनि दिनैनि दिनावहाय जोङो गोदान सरकार नुनो मोनगोन गोदान बिटिआरजों लोगोसे मोनसे मजबुत स्ट्रं पावारजों लोगोसे जों दिनै नुनो मोनगोन रायजो राजाफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय था फारि फारि आं नोंथांमोननि सायाव खोन्थालांबाय थागोन दिनैनि जि बिटिआर इलेक्शन बेखौ आं नोंथांमोननि सायाव खोन्थालांनो थांगासिनो दं नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स' नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था जों नोंथांमोननि सायाव खोन्थालांबाय थागोन रायजो राजाफोर आरो लोगोसे दायो आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों जोंनि दारै नोंथांमोना दिनै माखासे रिजाल्टखौ नुनो मोनगोन बिटिसिआव सोरनि भाग्यआ दङ रायजो राजाफोर स' नोंथांमोना खोनासंबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननि सायाव बुंनो सानदों नोंथांमोना गदाय फेस टु फेस नायदों नुदों स' दायो लाइट गैयामोन बिनि थाखाय जायनि जाहोनाव नोंथांमोनजों मेगनाव फेस टु फेस नोंथांमोनजों ओंखारनो हायाखैमोन जायनि जाहोनाव स' दायो बिपिएफखौ 13टा सिटआव देखायदों आरो लोगोसे इउपिपिएलखौ 18टा सिटआव देखायदों आरो बिनि गेजेराव बिजेपिखौ 4 सिटआव देखायदों स' बेयावहाय जोङो नुनो मोनगोन दिनै बिटिआरनि माने हालामखौ सोर दैदेनगोन बिटिआर माने रिजनखौ सोर दैदेनगोन नोंथांमोना नुनो मोनगोन रायजो राजाफोर स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय नायनायजों लोगोसे लाइक खालामफा जाहाथे जोंबो इन्सपायार मोनो आरो लोगोसे बिदिनो मोजां भिडिअ आरो लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबाय थानो हागोन आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय दिनै नोंथांमोना नुनो मोनदों बिटिसि इलेक्शननि रिजाल्ट आरो बिटिआरनिनो इलेक्शननि रिजाल्ट आं नोंथांमोनखौ खोन्थालांगासिनो दङ दिनै टटेल डाइरेक्ट टारगेट लानांगौ 21 सिट बाथाय मोनसे सरकार लिड जानो थांगोन दायो मोनसे खोथा बुंगोन आङो जुदि 21 सिट थाङाब्लाथाय होमबाना मोनसे सरकार लिड खालामनो हानाय नङा एलायन्स सिस्टेमै थांनो हागोन दा इउपिपिएलआनो देरहाहक बिपिएफआनो देरहाहक एलायन्स सिस्टेमै थांनो हागोन दा बेयाव बिजेपिआ 4 सिट आवग्रिना दं रायजो राजाफोर इउपिपिएल 18टा सिट आदार्सआ 1 स' नोंथांमोना बेयाव गिदिर दुंहाव बिराद गिदिर बारहुंखा जागासिनो दं बेवहाय जोंनि बिटिसि बा बिटिआर हालामावहाय नोंथांमोना नुगासिनो दायो 40टा सिट दङ जोंनि बे बिटिसि माने 40टा कनस्टिट्युएन्सि दं जोंनि बिटिआरआवहाय दायो नोंथांमोना नुनो मोनदों 21 आउट अफ 21 दा बिनि गेजेराव 37 सिट थांबाय बिनि गेजेराव बिपिएफआ 13टा सिट आवग्रिना दङ इउपिपिएलआ 18टा सिट आवग्रिना दं आरो बिजेपिआ 4 सिट आवग्रिना दं आदार्सआ ओमफ्राय बिनि गेजेराव 1 सिट आवग्रिना दं आदार्सआ बिनि गेजेराव स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जों नोंथांमोननि सिगाङाव खोन्थालांगासिनो दङ फारि फारि दिनैनि रिजाल्टखौ स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय फारि फारि थांगासिनो दङ स' दायो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय
रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनदों जोंनि चेनेलाव BM सेटआप चेनेलाव गासै बेवहाय भिउआ 25,000 दङ आरो लोगोसे नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ 2577 स' नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला लाइक खालामलांबानो जाबाय शेयार खालामलांबानो जाबाय रायजो राजाफोर दिनैनि इलेक्सन नोंथांमोना नुगासिनो दङ दिनैनि दिनावहाय नोंथांमोना इलेक्सनखौ नायगासिनो दङ इलेक्सनाव सोर देरहागोन नोंथांमोना नुगासिनो दं रायजो राजाफोर दायो आं नोंथांनि सिगाङाव खोन्थानो थांगासिनो दं इपिपिएलआ 18टा सिट आवग्रिना दं रायजो राजाफोर आरो बिपिएफआ 13टा सिट आवग्रिना दं बेवहाय नुनो मोनदों बाट बेवहाय गाहाय गोजौ जानो थांगासिनो दङ सोर पार्टिया सरकार दागोन जोंनि बे बिटिआरआवहाय बिटिआर गोदान हालाम हिसाबै आरो लोगोसे BTC खौनो आपग्रेड खालामनानै बिटिआर बाहायदों नङा होमबा स' बिनि गेजेरावहाय बिनि पावार फांसना गोबां बारायबाय स' बिनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों दिनैनि दिनावहाय जि पार्टिया देरहागोन बे पार्टियाव दिनै माने गोबां गोहो गोनां स्ट्रं फार्स्ट पार्टि जागोन बिसोरो जे जोंनि बिटिआर हालामखौ दैदेननाय आरो लोगोसे गोबां गिदिर बाजेट दं बेवहाय गोबां गिदिर प्रजेक्ट दं नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ आं नोंथांमोननि सिगाङाव बेनि जाय माने इलेक्सननि रिजाल्ट आं नोंथांमोननि सायाव देखायगासिनो दं नोंथांमोननि सिगाङाव बिपिएफआ 13टा सिट देरहाना दङ आरो इपिपिएलआ 18टा सिट आवग्रिना दं बिजेपिआ मोनब्रै सिट आवग्रिना दं आरो लोगोसे कंग्रेस मा आदार्सखौ होनना बुंदों बेवहाय मोनसे सिट आवग्रिना दङ दा बेवहाय जिएसपिनि बा सरनिया बाबुनि जायखिनि पार्टी बिथांमोननि पार्टीनि जेबो देरहानायनि जेबो सम्भावना नुवाखै जोङो बेवहाय माने मोनसेबो सिट आवग्रिनाय नुनो मोनाखै स' बेवहाय देखायनाय मथे जोङो बेवहाय फरायनानै खोन्थागोन क'क्राझाराव इपिपिएलआ मोनब्रै सिट आवग्रिना दङ बिपिएफआ 6टा सिट आवग्रिना दङ बिजेपिआ मोनसे सिट आवग्रिना दङ आरो चिराङावहाय इपिपिएलआ 3 सिट आवग्रिना दं बिपिएफआ 3 सिट आवग्रिना दङ आरो उदालगुरियावहाय इपिपिएलआ 6 सिट आवग्रिना दङ आरो लोगोसे बिपिएफआ 2 सिट आवग्रिना दङ बिजेपिआ 2 सिट आवग्रिना दङ आरो इपिपिएलआ बाक्सायावहाय 5 सिट आवग्रिना दङ बिपिएफआ 2 सिट आवग्रिना दं बिजेपिआ मोनसे सिट आवग्रिना दं रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि खोन्थालांगासिनो दङ दायो बिजेपिआ 4 सिट आरो टटेल बुंनो थांबा आरो बिनि गेजेरावहाय बिपिएफआ 3 सिट आरो इपिपिएलआ 18 सिट सोर देरहागोन बेखौ जों नुनो थांगासिनो दङ लासै लासैनो नोंथांमोना नायलांबाय थागोन नुलांबाय थागोन बेवहाय मानसिफ्रा बेवहाय गोबां साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफोर सोर देरहागोन बेखौ नोंथांमोना खोनासंबाय थाबानो जाबाय जों नोंथांमोननि सिगाङाव मोजां खौरांखौ देखायलांगोन आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम बयनिबो आरो लोगोसे बेखौनो बुंनो सानगोन गोसो गोथारै नोंथांमोननि दारैनो जोङो दिनै लाइभ फैदों आरो नोंथांमोननि थाखायनो जों दिनै लाइभ फैनानै नोंथांमोननो खौरांखौ दिन्थिना होदों जाहाथे नोंथांमोना मोजाङै बे लाइभखौ नुनानै मोजाङै गोसोफ्रा सन्थुष्ट जायो सोर देरहागोन बायदि मोनदों नोंथांमोना बेखौ कमेन्टआव होबानो जाबाय सोर देरहागोन बेखौ नोंथांमोना कमेन्टआव होबानो जाबाय रायजो राजाफोर स' जों नोंथांमोननि कमेन्टखौ जों नायनानै नेना थागोन स' बेवहाय जों नोंथांमोननि कमेन्टखौ जों नायगोन रायजो राजाफोर
So रायजो राजाफोर नोंथांमोना नायदों दायो 2900 views जागासिनो दङ स नोंथांमोनहा 2900 view जागासिनो दङ जोंनियाव दायो बीपीआ मोनथाम 13टा सीट आवग्रिना दङ बीजेपीआ मोनब्रै सीट आवग्रिना दङ कांग्रेसआ मोनसे सीट आवग्रिना दङ आरो लोगोसे जीएसपी सरनियानिखौ मोनसेबो जों नुनो मोनाखै आरो लोगोसे यूपीपीला मोन 18 सीट आवग्रिना दङ रायजो राजाफोर यूपीपीला मोन 18 सीट आवग्रिना दङ So if you have मोन 18 सीट आवग्रिना दं रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ 19टा सीट यूपीपीला 19टा सीट आवग्रिबाय रायजो राजाफोर यूपीपीला गासै 19टा सीट आवग्रिबाय रायजो राजाफोर यूपीपीला 19टा सीट आवग्रिबाय रायजो राजाफोर यूपीपीला 19टा सीट आवग्रिबाय आरो लोगोसे बिनि गेजेरावहाय जों नुनो मोनदों बीपीएफनिफ्राय मोनसे माइनास जानाय जों बीपीएफनिफ्राय मोनसे माइनास जानायखौ नुनो मोनदों रायजो राजाफोर दायो जों बेवहाय मोनसे सीट माइनास जानायखौ नुनो मोनदों रायजो राजाफोर फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि सिगाङाव आं देखायगोन इलेक्शननि रिजाल्टखौ दिनै बीपीएफखौ 12टा सीटआव नुनो मोनदों लोगोसे यूपीपीखौ 19टा सीटआव नुनो मोनदों रायजो राजाफोर सोलाय सोल' आप डाउनआ जाबाय थागोन रायजो राजाफोर $3,003 view जागासिनो दं नोंथांमोननि सिगाङाव $3,477 view जानो थांगासिनो दङ आरो लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव मोजां रिजाल्ट खौरांखौ नोंथांमोननि सायाव देखायगासिनो दङ 3,500 आरो लोगोसे नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामलां आरो लोगोसे शेयार खालामलां गासै 20टा सीट नुनो मोनबाय रायजो राजाफोर यूपीपीनिखौ रायजो राजाफोर यूपीपीला 20टा सीट देरहाबाय गासै 38टा सीट थांबाय बेवहाय बीजेपीआ मोनब्रै आरो लोगोसे आदार्सआ मोनसे स 5 थांबाय लोगोसे बेनि उनाव बीपीएफआ 12टा सीट स लोगोसे बेनि उनाव 5 and 6 7 17टा सीट स गासै टोटल 37 सीट थांबाय स बेयाव जों 36 खौ हटायनानै जों बेयाव 37 लागायना होनसै रायजो राजाफोर स दिनैनि रिजाल्टखौ नोंथांमोना मोजाङै मोजां नुनो मोनदों स गासै मोनथाम सीटखौल'सो जों नुनो मोनगासिनो दङ दायो बेवहाय 22टा सीट यूपीपीला देरहानाय नुनो मोनदों 22टा सीट रायजो राजाफोर 22टा सीट यूपीपीखौ नुनो मोनदों आरो लोगोसे बिनि उनावहाय बीपीएफखौ डाउन नुनो मोनदों 10टायाव नुनो मोनदों बीपीएफखौ रायजो राजाफोर स बे हिसाबै यूपीपीला लिड खालामबाय बीपीएफखौ 10टा सीटआव नुनो मोनदों रायजो राजाफोर बीजेपीखौ 4 सीटआव आरो यूपीपीखौ गासै 22टा सीट नुनो मोनदों रायजो राजाफोर स बे हिसाबै यूपीपीला लिड खालामगासिनो दं रायजो राजाफोर ओ माय गॉड रायजो राजाफोर स भिडिअखौ लाइक खालाम शेयर खालाम 3,679 3,727 view जागासिनो दं रायजो राजाफोर कमेन्ट खालाम इन्ट्रेस्ट जानायनि गासै 22 सीट देरहानानै दङ
इउपिपिएलआ दायो गासै मोनथाम सिट जोंनि आखायाव दङ सोर पार्टिया देरहागोन बेखौ जोङो नुनो थांगासिनो दं गासै रायजो राजाफोर दसे बावैनो जोबसिगोन 23 टा सिट देरहानो थांगासिनो दं रायजो राजाफोर इउपिपिएलआ गासै 23 टा सिट बिनि गेजेराव गासै बेयाव खमायबाय गासै बेयावहाय 38 टा सिट दंबावो मोननै सिट जोंहा दंबावो 38 सिट थांबाय आरो बिनि गेजेराव जोंहा मोननै सिट दंबावो मोननै सिटनि गेजेराव गोबां गुदुं थासारि जानानै दं रायजो राजाफोर 4000 भिउ लाइकखौ नांगौ आंनो गोबां नोंथांमोना आं नोंथांमोननि सिगाङाव गोबां मोजां खौरां खोन्थागासिनो दङ सोर देरहागोन नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय 4000 भिउ रायजो राजाफोर रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनगोन बिजेपिआ मोनब्रै सिट आवग्रिना दङ कंग्रेसआ मोनसे सिट सरनिया बाबुआ मोनसेबो सिट आवग्रिनाय गैया बिपिएफआ 10टा सिट आरो इउपिपिएलआ 23 सिट आवग्रिना दं रायजो राजाफोर बे हिसाबै नायोब्ला नोंथांमोनखौ आं बुंनो सानो इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दं बे हिसाबै नायोब्ला 23 टा सिट आवग्रिनानै दं दायो जोंनि रिपर्ट हिसाबै जों बेयाव रिपर्ट हिसाबै नोंथांमोननि सायाव देखायनो सानदों नोंथांमोना नुगासिनो दङ आरो लोगोसे 10टा सिटआव नुनो मोनदों बिपिएफखौ आवग्रिनाय बिजेपिखौ मोनब्रै सिट आवग्रिनाय नुनो मोनदों कंग्रेस पार्टिखौ मोनसे सिट आवग्रिनाय नुनो मोनदों दायो जिएसपि बा सरनिया बाबुनि आखायाव जेबो सिट नुनो मोनथ'वाखै स' नोंथांमोना नायबानो जाबाय फारि फारियै आं नोंथांमोननि सायाव देखायगासिनो दङ रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सायाव बुंनो सानदों बिपिएफआ 10टा सिट आवग्रिना दङ लोगोसे इउपिपिएलआ 23 टा सिट बिजेपिआ मोनब्रै सिट आरो कंग्रेसआ मोनसे सिट नोंथांमोना रंजागोन ना दुखु जागोन बे नोंथांमोननि सायावसै 4769 भिउ 4800 भिउ नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो जेसेबां हायो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जायफोर गोदान आरो लोगोसे आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों जायफोर बे चेनेलखौ नायगासिनो दं लाइक खालाम मानो होनबा नोंथांमोननो बे खौरां देखायगासिनो दङ आं नोंथांमोनजों जुरित जाबाय थागोन नोंथांमोनजों कानेक्सन जाबाय थागोन रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे इलेक्शननि रिजाल्ट दिनैनि बिटिआरनि इलेक्शननि रिजाल्ट 40 कन्स्टिट्युएन्सिनि सिटआवहाय गेजेराव बेसेबां देरहादों आं बेखौ नोंथांमोननि सायाव खोन्थालांगासिनो दङ 10टा सिट आवग्रिनायखौ नुनो मोनदों बिपिएफ हान्जानिखौ इउपिपिएल पार्टिनिखौ 23 टा सिट आवग्रिनाय नुनो मोनदों 23 टा सिट हिसाबै 23 टा सिट आवग्रिनाय हिसाबै जोङो मोनथिनो मोननाय मथेब्ला 23 टा सिटआवहाय बे लिड खालामलांगासिनो इउपिपिएल पार्टिया 21 सिट जुदि मोनोब्लानो मोनसे हारसिङैनो सरकार दानो हानाय गोहो दं होननानै बेखौ जों खोनानो मोनदों बा मोनथिनो मोनो स' बेनि थाखायनो दायो 21 सिट बारनानै 23 सिट आवग्रिना दङ जोंहा इउपिपिएल पार्टिया लोगोसे बिपिएफआ 10टा सिटखौ नुनो मोनदों लोगोसे आरो बिनि उनाव बिजेपिखौ मोनब्रै सिट आवग्रिनाय नुनो मोनदों स' बिनि गेजेराव कंग्रेस पार्टिखौ मोनसे सिट आवग्रिनाय नुनो मोनदों स' बिनि गेजेराव दायो सोर पार्टिया लिड खालामगोन बेखौ जों नोंथांमोननि सायाव फारि फारि खोन्थालांगासिनो दङ आरो लोगोसे नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ सोर पार्टिया लिड खालामगोन बायदि स' बिनि गेजेराव आं बेखौनो आसा खालामो जे मोनसे पार्टिया जाय पार्टिया देरहागोन बेनो देरहाथों आरो लोगोसे एलएनसि आलासिनो थाथों स' आं बेयाव नोंथांमोननि सायाव फारि फारि खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना फारि फारि नायबानो जाबाय दिनैनि दिनाव जोंनि बिटिसिनि इलेक्सनाव सोर देरहागोन
बा बिटिआरनि इलेक्शनाव सोर देरहागोन सोर पार्टिया देरहागोन बेखौ नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ दायो बिपिबा 10टा सिट इउपिबा 23टा सिट आवग्रिना दङ कंग्रेसआ मोनसे सिट आरो बिजेपिआ मोनसे सिट Sorry guys, आं कंग्रेसखौ मोनसे बुंबावनो सानदों कंग्रेसनियावहाय मोनसे सिट फैनानै दङ आरो लोगोसे आदार्सआवहाय मोनसे सिट स' गासै बेयावहाय टटेल 39 गासै बेयावहाय 39 जाहैबाय मोनसेल' सिट दंसै रायजो राजाफोर मोनसेल' सिट दंसै रायजो राजाफोर मोनसेल' सिट बे सिटआ सोरनि आखायाव थांगोन अब्लानो बे जोंनि इलेक्शना जोबनो थांगासिनो दङ स' नोंथांमोना रिजाल्टखौ नुनो मोनगासिनो दं खोनासंगासिनो दं रिजाल्टखौ आं नोंथांनि सायाव रिजाल्टखौ खोन्थागासिनो दं रायजो राजाफोर मानि रिजाल्ट BTC नि रिजाल्ट रायजो राजाफोर येस BTC नि रिजाल्ट बा BTR नि रिजाल्ट नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं खोनानो मोनगासिनो दङ So out of 40 constituency 39 सिट थांबाय बिपिबा 10टा सिट आवग्रिना दङ इउपिबा 23 सिट आवग्रिना दङ बिजेपिआ 4 सिट आवग्रिना दं कंग्रेसआ मोनसे सिट आदार्सआव मोनसे सिट आरो लोगोसे जीएसपी खौ 0 होनना बुंदों सरैनाया बाबुनि सरकारखौ पार्टीखौ माने सो जोंनि गेजेराव 5447 भिउ जाना दङ स' चेनेलखौ लाइक खालामबानो जाबाय नोंथांमोना गोदानब्ला चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन स' रायजो राजाफोर नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो दिनै नोंथांमोना नायदों BTR इलेक्शन रिजाल्ट स' दिनैनि दिनावहाय 40टा कन्स्टिट्युएन्सिनि रिजाल्ट जादों बाट बेवहाय BTR एकर्ड हिसाबै 60टा कन्स्टिट्युएन्सि दङ गासै 60टा कन्स्टिट्युएन्सि आउट अफ 60 कन्स्टिट्युएन्सि बा समष्टि दा बे समष्टिया जेब्ला जागोन जेब्ला BTR एक्सटेन्ड जागोन दायो बेयाव BTC हालामावहाय गासै 40 कन्स्टिट्युएन्सि दंमोन बे 40 कन्स्टिट्युएन्सियाव गासै 23टा सिट इउपिपिएलआ आवग्रिनानै लादों दायो आरो लोगोसे 10टा सिटखौ बिपिएफ हान्जानिखौ आवग्रिनाय नुनो मोनदों आप डाउन जागासिनो दं लोगोसे बीजेपी खौ 4 सिट आवग्रिनाय नुनो मोनदों कंग्रेसखौ मोनसे सिट आवग्रिनाय नुनो मोनदों आदार्सखौ मोनसे सिट आरो लोगोसे बेवहाय जीएसपी मीन्स गण सुरक्षा पार्टी मीन्स सरैनायानि पार्टी बिथांमोननि पार्टीनियाव मोनसे सिट नुनो मोनाखै नोंथांमोनखौ आङो बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना फारि नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै लाइक खालामबानो जाबाय आरो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरो नोंथांमोना आं बेखौ लुबैयो बर' हारिनि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ बुहुमनाङै बिथांमोनसिम सौहैनांगौ बे जोंनि बे रिजाल्टआ स' बेनिखायनो नोंथांमोनखौ शेयार खालामजानो लुबैदों आङो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननि सायाव रिजाल्टखौ खोन्थालांगासिनो दङ फारि स' रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ दायो रिजाल्टखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खेबसेबाव फिन फरायबावना देखायनि बिपिएफ पार्टीया 10टा सिट आवग्रिना दं बिजेपिआ 4 सिट इउपिपिएलआ 23टा सिट आरो आदार्सआव बुंबा 2 मानो होनोबा कंग्रेस पार्टीखौ इनक्लुड खालामफानानै जुदि कंग्रेसखौ जुदि मोनसे होननानै बुङोब्ला स' बिनि गेजेराव आदार्सआव 1 थांगोन गासै 6000 भिउ आरो 6000 नि गेजेराव 3333 लाइक
स' आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना जेसेबांखिनि भिउ खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै लाइभै नोंथांमोननि सिगाङाव आङो माखासे खौरांखौ खोन्थानो थांगासिनो दङ जों गुबुन मोनसे साइडआव नायोब्ला इलेक्शननि रिजाल्टखौ जों गोबां गोनो गोथो नुयो कनफिउसन नुयो स' बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय बे बाथ्राखौ खोन्थालांगासिनो दङ स' रायजो राजाफोर नोंथांमोना BTC नि इलेक्शननि रिजाल्ट नायगासिनो दङ दायो बा BTR नि इलेक्शननि रिजाल्ट नायगासिनो दं नोंथांमोना दायो जों नोंथांमोननो दायो 6247 लाइक 6237 लाइभ नायदों नोंथांमोना 3609 लाइक खालामदों आरो लाइभआव 6300 भिउ स' नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों आं खुलुमनाय थायो जोंनि बर' हारिनि BM सोदोब चेनेलाव नोंथांमोना नायनो मोनदों जोंनि BM सोदोब चेनेलाव लाइभ माखासे रिजाल्ट बिनि गेजेराव BPF खौ 10 सिटखौ आवग्रिनाय नुनो मोनदों BJP खौ 4 सिट आवग्रिनाय नुनो मोनदों UPPL खौ 23 सिट आवग्रिनाय नुनो मोनदों रायजो राजाफोर दिनैनि इलेक्शना ओरैबायदि माने स्ट्रं ओरैबायदि माने गोगोम बेबो जेना ओरैबायदि बिराद कनफिउज खालामनो नागिरदों बाट आं बेयाव बाथ्राखौ डाइरेक्ट थोंजोङै बुंनो थांदों कि UPPL पार्टीखौ 25 सिटबो नुहैदों 23 सिटबो नुहैदों लोगोसे दा बेयावहाय कनफार्म हिसाबै रायजो राजाफोर बुंनाय मथेब्ला आरो बे इलेक्शन हिसाबै बुंनाय मथेब्ला 23-25 मोननाय UPPL पार्टीयानो देग्लायनि बे BTR इलेक्शनखौ देरहानानै BTC खौ बा BTR खौ लिड खालामगोन नामा सरकार दागोन नामा UPPL आ बे मोनसे बिराद गिदिर कुइसन ओंखारगासिनो दं रायजो राजाफोर नोंथांमोननि माने नोजोरावनो नुगासिनो दङ दा सिट बबे पार्टीया देरहागासिनो दं बांसिन दा 10टा सिटखौ आवग्रिनाय नुनो मोनदों BPF पार्टी आरो लोगोसे आरो 23-25 नि गेजेराव UPPL पार्टीखौ आवग्रिनाय नुनो मोननो थांगासिनो दं आरो लोगोसे बिनि गेजेराव BJP खौ 4 सिट आरो लोगोसे कंग्रेस पार्टीखौ मोनसे सिट आरो आदार्सआव मोनसे सिट नोंथांमोना नुबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थालांबाय थागोन फारि दिनैनि दिनावहाय नोंथांमोना दिनैनि दिनावहाय सोर पार्टीया इलेक्शन रिजाल्टआव सोर पार्टीया देरहागोन बे रिजाल्टआव नोंथांमोना फाइनाली नुनो मोनगोन आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो नायबाय थाबानो जाबाय लोगोसे नोंथांमोनखौ आं बुङो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला लाइकबो खालामलांबानो जाबाय आरो बे चेनेलाव गोदानबा नोंथांमोनखौ अभियसलि आं बुङो नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां स' जोंनि चेनेलाव गासै 1,56,000 जाहैबाय साबस्क्राइबारा स' नोंथांमोननि सिगाङाव दायो आपग्रेड खालामनानै खोन्थालांबाय थागोन आपडेट खालामनानै खोन्थालांबाय थागोन आपग्रेड जालांबाय थागोन स' नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो नायबाय लांबाय थाबानो जाबाय फारि BPF 10टा सिट BJP 4 सिट UPPL 23 सिट आदार्सआव 2 सिट बुंनो थाङोबा 39 सिट आवग्रिना लाजोब्बाय दायो 40टाल' सिट दंसै रायजो राजाफोर 6,555 मानसिफोरा नायगासिनो भिउ जोंनि चेनेलखौ रायजो राजाफोर 6,555 रायजो राजाफोरा जोंनि चेनेलखौ नायगासिनो दं भिउ आरो 4,000 लाइक सोर देरहागोन बायदि रायजो राजाफोर बाक्सायावहाय गासै UPPL 66 सुबुं माने केन्डिडेट देरहादों BPF आ मोनसे सिट BJP आ गासै बेयावहाय मोननै सिट आरो आदार्सआव मोनसे सिट आरो उदालगुरियावहाय गासै UPPL आ 6 सिट देरहादों BPF आ मोनसे सिट BJP आ 3 सिट क'क्राझाराव UPPL आरो BPF समान 4 सिट देरहाना दं BJP आ मोनसे सिट आरो चिराङावहाय UPPL आ 6 सिट देरहाना दङ BPF आ मोनसे सिट रायजो राजाफोर नोंथांमोनखौ आं बुंनो सानदों 6,638 भिउ जाना दङ 6,700 भिउ जाना दङ दिनै नोंथांमोना 10,000 लाइक भिउ खालामनो हागोन नामा आं बेखौ आसा खालामो नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनखौ आं बुङो नोंथांमोना बे भिडिअआव फैदोंब्ला नायदोंब्ला रिजाल्टखौ बयबो नुनांगौ रिजाल्टखौ बयबो नायनांगौ स' बे हिसाबै आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो बयनिसिमबो दैथायहर बे चेनेल माने लिंकखौ आरो शेयार खालामहर जाहाथे बयबो नुदों बुहुमनि खना खनला थानाय रायजो राजाफोरा जाहाथे नुनो मोनदों
BJP खौ मोन 10 सिट नुनो मोनदों बेवहाय दायो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों BJP खौ मोन 10 सिट नुनो मोनदों बेवहाय दायो आं बुंदों ना आप डाउन जानो थांबाय थानो हागोन BJP खौ मोन 10 सिट आरो BPF खौ मोन 9 सिट नुनो मोनदों रायजो राजाफोर BPF खौ मोन 9 सिट नुनो मोनदों UPPL खौ 23 सिट BJP खौ मोन 10 सिट नुनो मोनदों रायजो राजाफोर नोंथांमोननि मथेब्ला सोर देरहागोन बेखौ आं नोंथांमोननियाव सोंनो सानो नोंथांमोननि मथेब्ला सोर देरहागोन रायजो राजाफोर गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामदों UPPL खौ देरहागोन होननानै गोबां मानसिया कमेन्ट खालामदों गासैबो UPPL बेवहाय नुजोबगासिनो दङ गासैबो प्रमोद सार UPPL नुनो मोनगासिनो दङ गासैबो कमेन्टखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नोजोर हो एसे कमेन्टआवबो नोजोर हो रायजो राजाफोर 100% ट्रेक्टरखौ देरहागोन होननानै बुंदों स समाया नुजासिगोन बबे मोनसे पार्टिया देरहागोन जों बेखौ नुनो मोननो थांगासिनो दङ UPPL होननानै गासैबो मानसिफ्रा कमेन्ट होगासिनो दं बेवहाय BJP पार्टिया मोन 10 सिट देरहाना दं रायजो राजाफोर मोनसे आवग्रिना दङ देरहायाखै मोनसे आवग्रिना दङ BPF आ मोन 9 सिट आवग्रिना दं UPPL आ मोन 23 आवग्रिना दङ आरो लोगोसे आदार्सआव मोनसे स BJP आ मोन 6 सिट आवग्रिना दङ कांग्रेसआ मोनसे आरो लोगोसे UPPL खौ होनदों मोन 23 सिट स गासै 6700 भिउ जागासिनो दं रायजो राजाफोर लाइक खालाम आरो नोंथांमोनखौ आङो कमेन्ट खालामजानो लुबैदों रायजो राजाफोर बयबो उसुखुथु जागासिनो दायो बिराद उसुखुथु गोसोफ्रा उसुखुथु सोर देरहागोन सोर मागोन बिराद उसुखुथु जादों रायजो राजाफोर आं बुंगोन आंबो उसुखुथु जादों बेवहाय गासै 40 टा सिटआवहाय 39 सिट थांबाय BPF खौ बेवहाय 8 टा सिट नुनो मोनदों आरो लोगोसे BJP खौ मोन 6 सिट नुनो मोनदों आरो लोगोसे UPPL खौ 23 सिट नुनो मोनदों स बेवहाय आप डाउन जागासिनो दङ आप डाउन जागासिनो दं स रायजो राजाफोर मोजाङै फाइनाल रिजाल्टखौ दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन स आं नोंथांमोननि फाइनाल रिजाल्टखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो हागोन स UPPL सरकारा देरहानोब्ला UPPL पार्टिनि मानसिफ्रा रंजानो थाखाय रेडि आरो BPF पार्टिया देरहायोबा BPF पार्टि खौ देरहानो माने रंजानो थाखाय राजि बाट बेवहाय नुनाय मथे जोङो BPF खौ देरहागोनखौ आसा खम बायदि नुनो मोनदों बेवहाय मानो होनोब्ला UPPL खौ बेवहाय गोबां सिट देरहानायखौ नुनो मोनदों 23 टा सिट देरहानाय आरो 25 सिट बेनि गेजेराव देरहानायखौ जों नुनो मोननो थांगासिनो दङ बे आवग्रिनायखौ नुनो मोननो थांगासिनो दङ बे हिसाबै नायोब्ला हारसिङैनो UPPL आ सरकार दागोन मोनसे गोख्रों सरकार दागोन बेखौ जों नुनो मोनदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो थाबानो जाबाय आरो नोंथांमोनखौ बुंनो सानदों आङो नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला जुदि खौरांखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना चेनेलखौ लाइक खालाम आरो लोगोसे नोंथांमोना गोदान बा चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो हागोन स नोंथांमोननि गेजेराव आं फिन खेबसेबाव बुंनो सानदों रायजो राजाफोर BPF खौ 8 टा सिटआव नुनो मोनदों UPPL खौ 23 सिटआव BJP खौ 6 सिटआव नुनो मोनदों कांग्रेसखौ मोनसे सिटआव आरो लोगोसे GSP आ 0 आदार्सआव 1 स गासै 40 टा सिटनि गेजेराव 39 सिट दायो जागासिनो दं रायजो राजाफोर
So रायजो राजाफोर नोंथांमोना जोंनि बिएम सोदोब चेनेल नायगासिनो दङ बिएम सोदोब चेनेलनि दारै नोंथांमोनखौ खौरां फोसावगासिनो दङ दा बेवहाय जोङो नुनो मोन्दों 8टा सीट बिपिएफआ आवग्रिना दङ आप डाउन जागासिनो दङ इउपिपिएलआ 23 सीट आरो लोगोसे बिजेपिआ 6 सीट आरो कंग्रेसआ 1 सीट गासैबो मानसिफ्रा इउपिपिएल होननानै बुंगासिनो दङ दायो ट्रेक्टरखौ देरहागोन होनना बुंगासिनो दं आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअ फैदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय थैंक यू सो माच बेवहाय 100 बेवहाय चैटिंनि रिभिउ होदों 100.17 रुपीस आंनो डोनेशन हरदों बेवहाय स' नोंथांमोनखौ थैंक यू सो माच बिथांनि मुङानो जाहैबाय आं बेखौ नायनि स' बिथांनि स' बेवहाय आं नुगोन बेवहाय स' गासै बेवहाय 39 सीट थांबाय आरो लोगोसे आं बेखौ गोसो गोरबोजों बुंनो सानदों नोंथांमोननियाव थैंक यू सो माच बेवहाय नरेश्वर बर' थैंक यू सो माच 100 रुपीस नोंथाङा आंनो डोनेशन हरदों थैंक यू सो माच नरेश्वर बर' थैंक यू सो माच नोंथाङा आंनो मोनसे 100 रां डोनेशन हरदों चैटिंआव डलार हिसाबै हरदों थैंक यू सो माच नरेश्वर बर' स' जों नोंथांमोननि सिगाङावहाय लाइभ खालामलांगासिनो दङ आरो लोगोसे नोंथांमोननि सायाव जों मोजां खौरां देखायनो थांगासिनो दङ 6200 भिउ जाना दङ 4815 आरो लोगोसे आंनो नरेश्वर बर'आ मोनसे डोनेशन हरदों बेनो जाबाय 100 रुपीस थैंक यू सो माच नरेश्वर बर' थैंक यू सो माच नरेश्वर बर' नोंथाङा आंनो 100 रुपीस नोंथाङा डोनेशन हरदों आंनो चैटिंआवहाय डलाराव बेयाव क्लिक खालामनानै बैयाव डलार मोनसे थायो बे डलाराव क्लिक खालामनानै आंनो नरेश्वर बर'आ 100 रुपीस आंनो माने रां हरदों थैंक यू सो माच नरेश्वर बर' आरो लोगोसे आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो फिन खेबसेबाव कि बेवहाय बिपिएफआ 8टा सीट आवग्रिना दं आरो बिनि उनावहाय बिजेपिआ 6टा सीट आवग्रिना दं आरो लोगोसे कांग्रेस पार्टिया 1 सीट आरो बिनि गेजेरावहाय इउपिपिएलआ गासै 23 सीट आवग्रिना दङ स' आप डाउन जागासिनो दं नोंथांमोननि सिगाङाव आङो रिजाल्टखौ खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना फारि फारि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे नोंथांमोनखौ आं बुंनो सानो गासिबो बर' हारिनि खना खनला थानाय बुहुमनां सुबुंफ्रा बे जोंनि चेनेलखौ नायनांगोन आरो बिथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन जे बिटिआरनि नैबे गोदान एकर्डआव सोर गोदान फार्स्ट सरकार दानो हागोन जों बेखौ नायनि स' गासै 6400 भिउ जाना दङ रायजो राजाफोर 6400 भिउनि गेजेराव 4900 लाइक्स जाना दं 4914 लाइक्स जाना दं थैंक यू सो माच आरो आं खेबसेबाव बुंनानै होनि गासै जोंनि बिटिसि इलेक्शनावहाय गासै 40टा कन्स्टिट्युएन्सि दङ 40टा सीट दङ आरो बिनि गेजेराव 39टा सीटआ थांबाय बिनि उनाव मोनसेल' सीट दंसै बिनि गेजेराव बिपिएफआ 8टा सीट आवग्रिदों इउपिपिएलआ 23 सीट आवग्रिदों बिजेपिआ 6 सीट आवग्रिदों कांग्रेसआ 1 सीट आदार्सआ 1 सीट स' बिनि गेजेराव इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दङ मोनसे सरकार दानो थांगासिनो दङ हारसिङैनो ओके ओ माय गॉड गासै 40टा कन्स्टिट्युएन्सिनि गेजेराव 40टा कन्स्टिट्युएन्सिनि रिजाल्ट ओंखारबाय रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव 40टा कन्स्टिट्युएन्सिनि गेजेराव मोनसे रिजाल्ट जों नुनो मोन्दों बेनो जाबाय जिएसपिआ मोनसे सीट देरहानो हादों रायजो राजाफोर दानि बावैसो जों खोनानो मोन्दों बेखौ जिएसपिआ मोनसे सीट देरहानो हाबाय आरो बिनि गेजेराव गासै 40टा कन्स्टिट्युएन्सि जों नुनो हाबाय रायजो राजाफोर बे हिसाबै नायोब्ला बेवहाय एनालाइज खालामबावगोन आरो बेयाव इनभेस्टिगेशन खालामबावगोन सोर पार्टिया देरहादों बेवहाय डाइरेक्टलि फाइनाल रिजाल्ट होनाय नङा रायजो राजाफोर स' बेवहाय गासै बिजेपिआ देरहाना दङ माने आवग्रिना दङ मोनसे कंग्रेस आवग्रिना दङ मोनसे जिएसपि आवग्रिना दङ 8 बिपिएफ आवग्रिना दङ 23 इउपिपिएल आवग्रिना दं बे हिसाबै नायोब्ला गासै सरकार दानो हाबाय
बेवहाय इउपिपिएल को सरकार दानो हानाय बायदि नुनो थांगासिनो दङ दा फाइनाल रिजाल्ट नुवाखै दा जिएसपि बा गण सुरक्षा पार्टी एबा नब कुमार सरनियानि पार्टिया मोनसे सीट देरहाना दं बेवहाय दायो नोंथांमोना नुनो मोनदों 40 टा सीटनि गेजेराव 40 टा सीटनि रिजाल्ट जों नुनो मोनदों बीपीएफआ मोन 9 सीट आवग्रिदों इउपिपिएलआ 23 सीट बीजेपीआ मोन 6 आरो कंग्रेसआ मोनसे सीट जीएसपि खौ मोनसे सीट नुनो मोनदों आदार्स 1 स नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला लाइभ नायदोंब्ला बेवहाय नोंथांमोनखौ आं लाइक खालामजानो लुबैदों आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामजानो लुबैदों सरायजों जाब्रा आं नोंथांमोननियाव मोनसे बाथ्रा बुंनो सानदों दायो आंनि चेनेलाव 1,57,000 साबस्क्राइबार जाना दङ आरो लोगोसे दहायो 1,56,000 मोन दायो 1,57,000 साबस्क्राइबार जाना दङ आरो बेवहाय आंनो 40 रुपिस मिनिसोर आंहा हरदों थैंक यू सो माच 278 जाबाय गासै टोटल आंनि चैट रिभिनिउआवहाय आं नोंथांमोननि सायाव बुंनो सानदों आरो लोगोसे आं बेवहाय बेयाव नुनो मोनगोन दायो बावै आरो बेवहाय सोर आंनो होदों बेवहाय AX Titana 20 रुपिस आंनो डोनेशन हरना होदों आरो लोगोसे बेवहाय जों नुनो मोनगोन AXTN 20 रुपिस आरो लोगोसे जों बेवहाय नुनो मोनबावगोन आरो सोर होबावदों जों नुनो मोनगोन आं नोंथांमोननि मेसेजखौ आं फरायबाय थागोन जाय जाय डोनेशन हरदों आं बिथांमोननि मेसेजखौ नायगोन रायजो राजाफोर टेनसन लानो नाङा आं नोंथांमोननिखौ कनित राबाया 20 टा आरो फोरमाय बड'आ 20 रां हरदों आंनो गोबां साथ होदों गोबां चैटिं होदों गोबां मानसिफ्रा कमेन्ट होदों बिनि थाखाय आं गासिबोनि कमेन्टखौ मुकेश बर'आ 40 रुपिस हरदों दिदोम दैमारिया 40 रुपिस 30 रुपिस हरदों सरि रायजो राजाफोर आं नोंथांनि सिगाङावहाय माखासे कमेन्टफोरखौ फरायजोबनो हायाखै हाखु दाखुयै दिदोम दैमारिया 39 रुपिस हरदों मुकेश बर'आ बेयाव 40 रुपिस हरदों गासै 278 बेवहाय चैटिं आंनो टोटल हरदों आरो बेवहाय भिउ जादों 6,577 आरो बिनि गेजेराव लाइक भिडिअ जादों 5,334 आरो बिनि गेजेराव नोंथांमोननि सिगाङाव रिजाल्टखौ खोन्थानो सानदों बीजेपीआ गासै मोन 6 सीट आवग्रिना दङ आरो बीपीएफआ मोन 9 सीट आवग्रिना दङ इउपिपिएलआ मोन 23 सीट आवग्रिना दङ जीएसपीआ मीन्स गण सुरक्षा पार्टी मीन्स नब कुमार सरनियानि पार्टिया बेवहाय होदों आरो लोगोसे बेबो मोनसे सीट आवग्रिना दं मिथिसार बसुमतारी किउआ 20 रुपिस माने रां डोनेशन खालामदों गासै जोङो सेट रुबिनियाव जोङो 298.29 रुपिस जों मोननो हादों थैंक यू सो माच रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों जायफोर आंनो डोनेशन हरदों दानि बावैहाय आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो आरो दानि बावै जाय मानसिफ्रा आंनो डोनेशन खालामहरदों आं बैसोर मानसिफोरनि जायफोर मुंखौ आं मख'ना होदों आं बिसोरखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो थैंक यू सो माच आं बेवहाय लाइभ थादों नोंथांमोननि थाखायनो स नोंथांमोना आंनि बेवहाय थानायनि थाखाय मोनसे उनाव मोनसे भेलु खालामनानै हरदों नोंथांमोना आंनो चेटआवहाय बेवहाय डलार मोनसे बेयाव नुनो मोनदों बे डलाराव क्लिक खालामनानै नोंथांमोना जिखिनि हायो नोंथांमोना आंनो हरदों थैंक यू सो माच खुलुमनाय थाबाय आरो आं नोंथांमोननि सायाव रिजाल्टखौ खोन्थाबावनि स बेवहाय गासै मोन 6 बीजेपी आवग्रिना दङ सीटखौ आरो लोगोसे इउपिपिएलआ मोन 23 सीट आवग्रिना दङ आरो लोगोसे बिनि गेजेरावहाय मोन 9 बीपीएफआ आवग्रिना दङ जीएसपी गण सुरक्षा पार्टी नब कुमार सरनियानि पार्टिया मोनसे सीट आवग्रिना दङ आरो बिनि आदार्सआ मोनसे सीट आवग्रिना दं नोंथांमोननि सायाव आङो रिजाल्टखौ खोन्थालांबाय थागोन गासै 40 टा सीटनि गेजेराव 40 टा सीटनि रिजाल्टखौ जों नुनो मोनदों स नोंथांमोनखौ नायलांबाय थानो आं खावलायनाय थाबाय नोंथांमोना फारि फारि नुलांबाय थागोन रायजो राजाफोरा बिराद गोख्रों दावहा जागासिनो दं दायो जोंनि BTC नि गेजेराव गोख्रों दावहा गोबां गोख्रों दावहा रायजो राजाफोर गोबां स्ट्रं दावहा
स' बेवहाय आं निमाहा बिनाय थायो गोबां बेवहाय डनेसन हरबावदों आं माखासे डनेसन हरग्राफोरनि मुंखौ फरायनो सानदों बेवहाय मुकेश बर'आ 40 रुपिस हरदोंमोन बेवहाय आरो बिनि गेजेराव दा गोदान माखासे सुबुंफोरा डनेसन हरबावदों आं बेखौ बुंनो सानो बेवहाय मिथिसार बसुमतारी किउ बिनिखौ आं बुंनानै फरायनानै होखांबाय आरो लोगोसे माखासे सुबुंफोरा आरो हरबावदों गासै जोंनि सार्ट रिबनाव 377 रां जोंनि चेट रिबनाव नुजाथिफैनो हादों स' बेवहाय जायफोर मानसिफ्रा चेट खालामहरदों आं बिसोरनि कमेन्टखौ आं बेवहाय फरायनानै होगोन बिसोरनि मुंखौ आं फारि फारि बुंनानै होगोन आं बेखौ बुंनो सानदों रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव नोंथांमोना फारि फारि नायबाय थाबानो जाबाय रिजाल्टखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो सानदों स' रिजाल्टआ नोंथांमोननि सिगाङाव दङ बेनो कि 23टा सिट बेवहाय इउपिपिएल पार्टिया आवग्रिना दं बे सिटखौ आरो लोगोसे बिनि गेजेरावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन गासै पार्टिनि बेवहाय बिपिएफआ 8टा सिट आवग्रिना दं आं बेवहाय बुंनो सानदों बेवहाय जोंहा बड' फानि गेमारा 20 रुपिस आंनो डनेसन हरदों आरो लोगोसे बेवहाय 397 जाहैबावबाय आरो बिनि गेजेरावहाय सोर आंनो बेवहाय डनेसन हरदों आं बिसोरनि गासै कमेन्टखौ आं फरायनानै होगोन बेवहाय फारि फारियै आरो बिनि गेजेरावहाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय नोंथांमोना बे डलाराव सेरनाय दङ बे डलाराव क्लिक खालामनानै जायफोर आंनो डनेसन हरदों आं बिसोरखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आं बेवहाय फारि फारि जायफोर आंनो डनेसन हरदों बिसोरखौ आङो बेवहाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय आरो बेवहाय लसेब नार्जारिया 100 रुपिस हरदों थेंक इउ सो माच लसेब नार्जारि थेंक इउ नोंथाङा आंनो 100 रुपिस हरदों फरमे बर'आ बेवहाय 20 रुपिस हरदों जायनि जाहोनाव आं गोसो गोरबोजों नोंथांखौ खुलुमनाय थावो फरमे बर' थेंक इउ सो माच 20 रुपिस हरदों बिहुराम बसुमतारिया 30 रुपिस हरदों थेंक इउ सो माच बिहुराम बसुमतारि नोंथाङा 30 रुपिस आंनो हरनायनि थाखाय 547 रां डनेसन जाबाय बेवहाय गोसो गोरबोजों आं नोंथांमोनखौ खुलुमनाय थाहरो स' बेयाव 547 नोंथांमोना आंनो डनेसन हरदों स' बेयाव आङो गासैबो नोंथांनि सिगाङाव आङो फारि फारि आङो नोंथांमोननि थाखाय आङो बेवहाय जिरायनानै दं आं नोंथांमोननो बेवहाय निउसखौ आं आपडेट खालामनानै होबाय थागोन सोर पार्टिया देरहागोन बायदि बेयाव 40 कनस्टिटिउयेन्सिनि गेजेराव 40 कनस्टिटिउयेन्सिनि रिजाल्टखौ नुनो मोन्दों जोङो आरो बिनि गेजेराव इउपिपिएलआ 23 सिटखौ आवग्रिना लानो हादों बेखौ जों नुनो मोन्दों आरो लोगोसे बिपिएफआ मोन 8 सिटखौ आवग्रिनानै लानायखौ नुनो मोन्दों आरो लोगोसे बिजेपिखौ मोन 6 सिटखौ आवग्रिनानै लानो नुनो मोन्दों आरो लोगोसे बिनि गेजेराव मोनसे कंग्रेसखौ मोनसे सिट आवग्रिनानै लानाय नुनो मोन्दों आरो लोगोसे जिएसपीखौ मोनसे सिट आवग्रिनानै लानो मोन्दों आरो आदार्सखौ मोनसे सिट आवग्रिनानै लानो मोन्दों स' नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ गासै 40 कनस्टिटिउयेन्सिनि गेजेराव 40 सिटखौ रिजाल्टखौ देखायनाय जाबाय स' फाइनालि बेयावनो बुंनो सानगोन जोङो इउपिपिएलआ देरहाबाय होननानै जों बेखौ बुंनो हायो दायो स' इउपिपिएल पार्टिया देरहानायखौनो जों बुंनो हाबाय दायो अब्लाबो एनालाइज जागासिनो दं दायो बेनि सायाव मोजाङै कनफार्मेसन लाफिनगासिनो दं मोजाङै बेनि सायाव एनालाइज खालामगासिनो दं रायजो राजाफोर स' बेवहाय आंनो माखासे गोबां सुबुंफोरा डनेसन हरदों स' आं बे डनेसन हरनायनि सुबुंफोरनि मुंखौ आङो बुंनो थांगासिनो दंबावो लसेब नार्जारिया आंनो 100 रुपिस हरदोंमोन आरो लोगोसे माखासे सुबुंफोराबो बेवहाय दंबावो 567 जाबाय डनेसन हरनाया थेंक इउ सो माच बे गाहायाव कमेन्ट होनायनि डलार मोनसे दङ बे डलाराव सेरनानै जायफोर हरदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो सुमित बसुमतारी थेंक इउ सो माच 20 रां हरनायनि थाखाय सुमित बसुमतारिया 20 रां हरदों आरो बिथाङा माने बेवहाय डलाराव सेरनानै 20 रुपिस रां हरदों गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय खुलुमनाय थाबाय नोंथांमोनखौ जायफोर मानसिफ्रा आंनो डनेसन हरनायनि थाखाय आरो लोगोसे आं बेवहाय गोबां मानसिफ्रा हरदों बेखौ आं मानसिफोरखौ बुंनानै होबावनि सुशील स्वर्गियारिया 20 रुपिस रां हरदों सुशील स्वर्गियारि थेंक इउ सो माच सुशील स्वर्गियारि आरो लोगोसे बेवहाय आं बुंबावनो सानदों लसेबाथ' हरदों आरो बिनि गेजेराव फरमे बर' आरो बे हरदों आरो बिहुरामा 30 रुपिस बेखौ हरदों आरो लोगोसे 747 जाबाय गासै डलार हरनाया नोंथांमोना स' थेंक इउ सो माच 747 रां हरनायनि थाखाय डनेसन खालामनो थाखाय सुमित बसुमतारिया 20 रां हरदोंमोन आरो लोगोसे सुमित बसुमतारिया 20 रां हरबावबाय आरो बिनि गेजेरावहाय गोबां सुबुंफ्रानो बेवहाय डनेसन हरदों आंनो गोसो गोरबोजों आरो सिबिल मोसाहारिया बेवहाय 100 रां हरदों गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय सिबिल मोसाहारि 100 रां हरनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय सिबिल मोसाहारि थेंक इउ सो माच आरो बेवहाय गोबां मानसिफोर दङ जायनि जाहोनाव आं बिथांमोननि मुंखौ बुंनो थाङो सिबिल मोसाहारि 100 रां हरनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो बिनि गेजेराव प्रागन जयति बिथाङा 400 रां हरदों गोजोननाय थाबाय प्रागन जयति 400 रां हरदों बिथाङा आंनो थेंक इउ सो माच 1000 नि बारा जाबाय जों डनेसन हरनाया थेंक इउ सो माच गोसो गोरबोजों आं नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांखौ आं नोंथांमोननि सायाव फरायनानै खोन्थागासिनो दङ बिनि थाखाय नोंथांमोना आंनो बे बेनिफिट बे बान्थाखौ हरनो थांदों आं नोंथांमोननि सायाव गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहोनो सानो प्रागजयन्ति आरो लोगोसे सिभिल स्वर्गियारि गोसो गोरबोजों नोंथांमोना आंनो डनेसन हरदों स' 1000 डनेसन बारदों आरो लोगोसे बेयाव आङो इलेक्सननि रिजाल्टखौ बुंनो सानबावबाय
इउपिपिएलखौ 24 सिट नुनो थांगासिनो दङ इउपिपिएलखौ 24 सिटआव नुनो थांदों रायजो राजाफोर इउपिपिएलखौ 24 सिटआव नुनो थांगासिनो दं रायजो राजाफोर आप डाउन जागासिनो दङ इउपिपिएलखौ 24 सिटआव नुनो थांगासिनो दङ रायजो राजाफोर आप डाउन जागासिनो दं आप डाउन रायजो राजाफोर स' बेवहाय बिजेपिखौ 6 आरो बिपिएफखौ 8 आरो इउपिपिएलखौ मोन 23 आरो लोगोसे जिएसपिखौ मोनसे कंग्रेसखौ मोनसे आरो लोगोसे आदार्सखौ मोननै स' बेवहाय 40 कन्स्टिट्युएन्सिनि रिजाल्टखौ जों नुनो मोनगासिनो दङ जों बेवहाय आप डाउन जागासिनो दङ आं नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ आं खोन्थागासिनो दङ आं नोंथांमोननि सिगाङाव आं बे लाइभआव नोंथांमोननि सिगाङाव गासै खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थालांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आरो लोगोसे 1.2 स' बेवहाय सोरबा सासे सुबुङा जोंनो डनेसन हरदों आं बेखौ नायनि प्रागज्योति सारेसर डनेसन हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच आं बुंनो सानदों अनसुमा बसुमतारी 20 रां डनेसन हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो लोगोसे बे डलार कमेन्टआव थांनानै कमिउनिटि डलाराव थांनानै क्लिक खालामनानै जायफोर आंनो डनेसन हरदों आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमनाय थाहरो आरो लोगोसे आरो बेयावहाय जायफोर रायजो राजाफ्रा बेवहाय डनेसन हरदों थेंक इउ स' माच आरो गोसो गोरबोजों गोजोननाय थायो नोंथांमोना जायफोर आंनो डनेसन हरदों जायफोर आंनो बेवहाय नोंथांमोना डनेसन खालामनानै आरो बेवहाय बड' एके गेमारा बेवहाय 40 रुपिस हरदों बड' एके गेमार थेंक इउ स' माच बड' एके गेमार नोंथाङा जोंनो जोंनि चेनेलाव फैनानै जोंनि चेनेलखौ नायनानै नोंथाङा बेवहाय माने जोंनो हरदों सिभिल मोसाहारिया 40 रुपिस आरो हरबावदों थेंक इउ स' माच सिभिल मोसाहारि स' थेंक इउ स' माच सिभिल मोसाहारिया 40 रुपिस हरबावदों आरो खेबसेबाव फिनबाव थेंक इउ स' माच सिभिल आरो लोगोसे बेवहाय गासै 1.4 के जाबाय दिलीप बाग्लारिया बेवहाय 100 रां डनेसन हरदों जोंनो दिलीप बाग्लारि थेंक इउ स' माच दिलीप बाग्लारि नोंथाङा जोंनो 100 रां डनेसन हरदों दिलीप बाग्लारि थेंक इउ स' माच आरो लोगोसे बेवहाय आं बुंनो थांदों आरो बेनि गेजेराव बेवहाय 20 रां डनेसन हरबावदों बेवहाय बिनि मुङानो जाबाय प्रसेनजित मोसाहारि थेंक इउ स' माच प्रसेनजित मोसाहारि नोंथाङा बेवहाय जोंनि चेनेलाव फैनानै नोंथाङा डनेसन हरदों थेंक इउ स' माच आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आंनि खामानि मावनायखौ सापर्ट खालामनायनि थाखाय गोसो गोरबोजों आं नोंथांमोनखौ खुलुमनाय थाहरो नोंथांमोना जे डनेसन हरदों बे कमिउनिटि पस्टआव थांनानै कमिउनिटियाव डलार बायदिखौ नुनानै जायफोरा आंनो बेवहाय जोंनि बेवहाय डनेसन हरदों जायफोरखौ आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो स' बेवहाय 24 बेवहाय माबाखौ नुनो मोन्दों जोङो 24 सिट देरहानायखौ जों नुनो मोन्दों इउपिपिएल पार्टिखौ स' बेवहाय इउपिपिएल पार्टिया 24 सिटखौ देरहानायखौ नुनो मोन्दों बा 24 सिटखौ आवग्रिनायखौ नुनो मोन्दों आरो बिनि गेजेरावहाय आदार्सआवहाय गैया स' बेवहाय दायो 24 सिटखौ जों बेवहाय नुनो मोन्दों 24 सिट बेवहाय देरहानायखौ नुनो मोन्दों जों बेवहाय आरो बिनि गेजेराव आदार्सखौ 0 देखायदों बेवहाय स' आदार्सखौ आं 0 देखायना होनोसै नोंथांमोननि सिगाङावहाय स' 24 सिटखौ इउपिपिएल पार्टियाव नुनो मोन्दों स' दायो 40 कन्स्टिट्युएन्सिनि गेजेराव 24 सिट इउपिपिएलआ आवग्रिनो हादों बे हिसाबै नायोब्ला इउपिपिएलखौ सरकार दानायखौ रोखायै नुनो थांगासिनो दं रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय जाबाय नोंथांमोना फारि फारि नुलांगासिनो दङ 5804 लाइक जानानै दङ 5422 लाइक नायदों आरो बिनि गेजेराव 5803 लाइक जाना दङ रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव रश्मि ब्रह्म आंनो 19 रुपिस हरदों थेंक इउ स' माच रश्मि ब्रह्म 19 रुपिस हरनायनि थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय नोंसोरखौ रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल सोमखोर ब्र'आबो 30 रुपिस डनेसन हरदों जोंनि बिएम सोदोब चेनेलनि थाखाय थेंक इउ स' माच सोमखोर ब्र' नोंथांमोना डनेसन खालामहरनायनि थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय सोमखोर ब्र' थेंक इउ स' माच नोंथाङा जोंनो डनेसन खालामनायनि थाखाय आरो लोगोसे गासै आं नोंथांमोननि सायाव बुंनो सानो आं रिजाल्टखौ खोन्थाबावनो थाङो आरो बिनि गेजेराव नाबामिन नार्जारि 77138 नार्जारि बेयो बिथाङा 20 रुपिस डनेसन हरदों गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय दीपक बसुमतारिया 20 रुपिस डनेसन हरदों जोंनि बिएम सोदोब चेनेलनो गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय स' थेंक इउ स' माच नोंथांमोना जोंनि चेनेलखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आं मिन्थिगौ नोंथांमोना खोब सापर्ट खालामो जोंनि बिएम सोदोब चेनेलखौ गोसो गोरबोजों आं नोंथांमोनखौ खुलुमनाय थाहरो स' बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सायाव बुंनो सानो इउपिपिएलआ 24 सिट आवग्रिना दङ आरो बिपिएफआ मोन 8 सिट आवग्रिना दङ आरो बिनि गेजेराव बिजेपिआ मोन 6 सिट आवग्रिना दङ आरो बिनि कंग्रेसआ मोनसे सिट आवग्रिना दङ आरो लोगोसे आदार्सआ 0 दा बिशाल बसुआ 29 रां हरदों जोंनो
डनेसन हिसाबै बे कमिउनिटि टेब्सआव बक्सआवहाय कमेन्ट खालामनाय बक्सआवहाय थांनानै जे जाय मानसिफ्रा जोंनो डलार हरदों जाय मानसिफ्रा जोंनो बेवहाय डनेसन हरदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थायो जेरै आं जायफोरनि नाम बुंदों बिथांमोना बेवहाय लाइभआव होदों आरो बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो आरो बिथांमोननि नामखौ आं बुंनो थाङो बेवहाय जाफुं बसुमतारिया 40 रुपिस दा बेवहाय माने रां हरदों 40 रुपिस जाफुं बसुमतारिया हरदों 40 रुपिस स' जाफुं बसुमतारि थेंक इउ स' माच नोंथांखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो नोंथाङा जोंनि चेनेलाव फैनानै जोंनि चेनेलखौ नायनानै जे डनेसन खालामदों जायफोर रायजो राजाफ्रा जोंनो डनेसन खालामदों जोंनि पिएम सोदोब चेनेलनो डनेसन खालामदों आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो लोगोसे आं बेखौ बुंनो सानो 40 कन्स्टिट्युएन्सिनि गेजेराव 40 कन्स्टिट्युएन्सिनि रिजाल्टखौ जों मोननो थांगासिनो दङ 24टा सिट इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दङ आरो लोगोसे बिपिएफखौ मोन 9 सिट आवग्रिनाय नुनो मोनदों आरो बिनि गेजेराव बिजेपिखौ मोन 6 सिट आवग्रिनाय नुनो मोनदों आदार्सखौ 0 नुदों कंग्रेसखौ मोनसे आरो बिनि उनाव जिएसपिखौ मोनसे नुनो मोनगासिनो दङ स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय फारि फारि आं नोंथांमोननि सायाव खोन्थालांबाय थागोन आरो लोगोसे बिनि गेजेराव नोंथांमोननि सिगाङाव आङो माखासे जायफोर डनेसन खालामदों आं बिथांमोनखौ बुंनो सानदों माखासे सुबुंफोर दङ बेवहाय खनसायगिरि ब्रह्म बिथाङा 19 रां डनेसन खालामदों खनसायगिरि ब्रह्म थेंक इउ स' माच खनसायगिरि ब्रह्म आरो सिभिल मोसाहारिया 40 रुपिस आरो डनेसन हरबावदों थेंक इउ स' माच 40 रुपिस सिभिल मोसाहारि आरो रनसाय मोसाहारिया 50 रां हरबावदों थेंक इउ स' माच रनसाय मोसाहारि सिभिल मोसाहारिया खनथाम हरबाय थेंक इउ स' माच सिभिल मोसाहारि गोसो गोरबोजों नोंथांखौ खुलुमनाय हरबाय नोंथाङा मदद खालामहरनायनि थाखाय जोंनि बिएम सोदोब चेनेलखौ आरो लोगोसे बेवहाय गोबां मानसिफोरा कमेन्ट खालामदों 5412 भिउ जादों आरो लोगोसे 6000 सुबुंफोरा लाइक खालामदों बिशाल बसुआ 20 रुपिस बेवहाय माने माबा होदों डनेसन होबावदों स' गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय 25 टा सिट जों नुनो मोनगासिनो दं दायो इउपिपिएलखौ 25 टा सिट जों बेवहाय आवग्रिनाय नुनो मोनदों 20 टा सिट इउपिपिएलखौ जों आवग्रिनाय नुनो मोनदों 25 सिट इउपिपिएलखौ जों आवग्रिनाय नुनो मोनदों बिपिएफनिखौ जों खमायनाय नुनो मोनदों 7 टा सिट बिपिएफखौ जों नुनो मोनदों खमायनाय नुनो मोनदों स' बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सायाव बुंनो सानगासिनो दङ स' बेवहाय 25 टा सिट बिपिएफखौ नुनो मोनगासिनो दङ आरो 25 सिट इउपिपिएलखौ नुनो मोनगासिनो दङ आरो बिनि गेजेराव 7 टा सिट बिपिएफखौ नुनो मोनदों 6 टा सिट बिजेपिखौ नुनो मोनगासिनो दङ कंग्रेसखौ मोनसे सिट जों नुनो मोनगासिनो दङ आदार्सआवहाय 0 आदार्सआवहाय मोनसे मिन्स जिएसपि अके जिएसपिआव मोनसे स' नोंथांमोना सिट बेवहाय नुनो मोनगासिनो दङ माखासे लाइभ नोंथांमोननि सायाव आं खोन्थालांगासिनो दङ गासै टटेल बेवहाय जेसेबांखिनि सिट बेवहाय जों नुनो मोनगासिनो दङ जे नोंथांमोना फारि फारि बेवहाय नुनो मोनगोन स' नोंथांमोना फारि फारि नोंथांमोना नायलांनो हागोन स' बेयाव 40 टा सिटनि गेजेराव गासै 25 टा सिटखौ इउपिपिएल सरकार दानो थांगासिनो दङ आरो बिपिएफआ मोन 7 माने सिट दानो थांगासिनो दङ कंग्रेसआ मोनसे जिएसपिआ मोनसे स' आदार्सआव 0 जानानै दंगासिनो दङ रायजो राजाफोर नोंथांमोना नायबाय थानो हागोन स' बिनि गेजेराव आरो आं बेयाव बुंनो सानदों जायफोर जोंनि चेनेलनि थाखाय माखासे कमेन्ट खालामनानै माखासे डनेसन हरदों बै कमिउनिटि बक्सआव थांनानै स' आं बिथांमोननि नामखौ बुंनो थांगासिनो दङ आरो बिथांमोननि मुङानो जाबाय रनसाय मोसाहारि 50 रुपिस हरदों लोगोसे बिथां बिशाल बसुआ 20 रुपिस हरदों लोगोसे आरो बिनि गेजेराव बिक्रम ब्रह्मआ हरदों 40 रां आरो लोगोसे माखासे सुबुंफोराबो गोबां हरगासिनो दङ 2000 रुपिस नोंथांमोना जोंनो कमेन्ट खालामनानै नोंथांमोना जोंनो हरदों स' थेंक इउ स' माच आं नोंथांमोननि सिगाङावहाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो नोंथांमोना जायफोर जोंखौ सापर्ट खालामदों आरो लोगोसे जायफोर मदद खालामदों थेंक इउ स' माच आरो नोंथांमोना कमेन्ट खालामदों 5441 भिउ जाना दङ नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनो सानदों 5427 भिउ जाना थांगासिनो दङ आरो लोगोसे जायफोर जोंनो डनेसन खालामदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो प्रागज्योतिया 400 माने डनेसन हरदोंमोन जायफोर मानसिफ्रा बे कमेन्ट बक्सआव थांनानै जायफोर बे कमिउनिटिआव थांनानै बे डलारखौ नुदों जोंसार नार्जारि बिथाङा 40 रुपिस जोंनो रां हरदों डनेसन खालामनानै गोसो गोरबोजों बे जोंसार नार्जारिखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो बिथाङा 40 रां हरदों जोंनो 40 रुपिस डनेसन खालामहरदों आरो लोगोसे निहिर नार्जारिया बेयाव 20 रां हरदों हेमन्त बसुआ 50 रां हरदों निहिर नार्जारि नोंथाङा 20 रां हरदों थेंक इउ स' माच आरो हेमन्त बसुआ जोंनो 50 रां हरदों गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय आरो बे आजा बसुमतारिया जोंनो हरदों 20 रां गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय नोंथांमोना जोंनि चेनेलाव फैनानै जोंनो माने माखासे हरदों रां डनेसन खालामहरदों गोसो गोरबोजों आरो बिनि गेजेराव आं जायफोर आरो बेवहाय नाम होदों आं बिथांमोननि नामखौ बुंनो थांगासिनो दङ गौतम हायनारिया जोंनो 100 रां हरदों गौतम हायनारि थेंक इउ स' माच आरो
लोगोसे बिदि बड'आ जोंनो 100 रां हरदों बिशाल दैमारि बिदि मीन्स बिशाल दैमारि होनना बुंदों आरो बिनि गेजेराव गौतम 100 रां हरदों आरो बिनि गेजेराव बिशाल दैमारिया 100 रां हरदों गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो जायफोरा जोंनि चेनेलखौ मदद खालामदों खुलुमनाय थाहरो जों नोंथांमोननि सिगाङाव रिजाल्टखौ देखायगासिनो दङ बिजेपिआ मोन 6 सिट आवग्रिना दङ बिपिएफआ मोन 7 आवग्रिना दङ कंग्रेसआ मोन 1 आरो बिनि गेजेराव जिएसपिआ मोन 1 सिट आवग्रिना दङ इउपिपिएलआ हारसिङैनो 25 सिट आवग्रिना दं रायजो राजाफोर आरो गासै भिउआ जोङो 5500 भिउ लोगोसे 6214 लाइक जाना दङ आरो माखासे बेवहाय जोंनो बेवहाय डनेसन होदों बेनो जाबाय गौतम हायनारिया 100 रां डनेसन होदों आरो बिनि गेजेराव बिशाल बिदि बड' मीन्स बिशाल दैमारि होनना बुंदों बिथाङा जोंनो डनेसन हरदों गासै 100 रां आरो बिक्रम ब्रह्मआ जोंनो 60 रां जोंनो बेवहाय हरबावदों डनेसन हरबावदों थेंक इउ सो माच जायफोर मानसिफोरा बे कमिउनिटि बे बक्सआव कमेन्ट होनाय बक्सआव जायफोरा बे डलाराव थांनानै जायफोर कमेन्ट्सआव थांनानै डलार हरदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों आं खुलुमनाय थाहरो आरो बिनि गेजेराव जायफोर मानसिफोरा नायदों जायफोर आं बिथांमोनखौ बुंनो सानो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो हागोन आरो नोंथांमोना बेल आइकनाव दाबायनानै प्रेस आइकनखौ दाबायनानै थांनो हागोन स' थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो आरो बिनि गेजेराव बेयाव गोबां मानसिफोरानो दासिमबो भिउ जाना दङ आरो बेवहाय नोंथांमोनखौ आं बुंनो थाङो रोखा हिसाबै जों नुनो मोनगासिनो दङ इउपिपिएल पार्टियानो देरहासिगोनखौ जोङो रोखा नुनो थांगासिनो दङ रायजो राजाफोर ज' बेवहाय दायो इउपिपिएल पार्टिखौनो देरहानायखौ नुनो मोनगासिनो दङ रायजो राजाफोर इउपिपिएल पार्टिनि गेजेराव जोङो 25 सिटखौ जों नुनो मोनगासिनो दङ आरो बिनि गेजेरावहाय इउपिपिएलखौ माने बिपिएफखौ मोन 7 आरो बिजेपिखौ मोन 7 मिस्टार रकस्टार थेंक इउ स' माच नोंथाङा 20 रां हरनायनि थाखाय मिस्टार रकस्टार थेंक इउ स' माच बिक्रम ब्रह्म 60 रुपिस हरनायनि थाखाय थेंक इउ आरो बिनि गेजेरावहाय निजम एमआरआई मोसाहारि नोंथांखौ आङो महिलारिना मोसाहारि आं बुंनो हाला स' निजम एमआरआई नोंथांनि 20 रांनि थाखाय थेंक इउ स' माच नोंथाङा डनेसन हरदों थेंक इउ स' माच जायफोर मानसिफ्रा बेवहाय आं बुंनो सानो जायफोर मानसिफ्रा आं गोसो गोरबोजों बुंनो हाङो जायफोर मानसिफ्रा बे कमिउनिटि पस्टआवहाय थांनानै जायफोरा बे डलाराव थांनानै नोंथांमोना एसे गावनि एसे जि रांफोरखौ जोंनि बिएम सोदोब चेनेलाव डनेसन खालामहरदों थेंक इउ स' माच जों बेवहाय जिरायना दङ लाइभ जागासिनो दङ दायो 12:07 जाबाय दायो 12टा जाबाय दायो आंनि स्टुडिअ खाथियाव सासे मानसि दंफैयो बिथाङाबो भिडिअ बानायनो थाखाय आंनि फैदों बाट आं बिथांमोनखौ दसे जिरायथ'नो थिनदों मानो होनबा नोंथांमोननो आङो माखासे खोथाफोरखौ आं नोंथांमोननि सायाव देखायनो सानदों बेवहाय स' बिनिखायनो आं बुंनो सानदों दा बेवहाय माखासे रिजाल्टफोरखौ बेनो जाबाय 25 सिटखौ इउपिपिएलआ आवग्रिना दं बायदि बेखौ नुनो मोन्दों जोङो आरो लोगोसे बिपिएफआ मोन 7 सिटखौ आवग्रिनाय नुनो मोन्दों बिजेपिखौ मोन 6 सिटखौ आवग्रिनाय नुनो मोन्दों आरो लोगोसे बिनि गेजेराव जिएसपिखौ गण सुरक्षा पार्टी मिन्स नब कुमार सर'नि पार्टिनिफ्राय मोनसे सिटखौ आवग्रिनाय नुनो मोन्दों आरो लोगोसे बेवहाय कंग्रेस पार्टिनि मोनसे सिट आवग्रिनायखौ नुनो मोन्दों नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थानो हागोन स' नोंथांमोननि सायाव जों फारि फारि देखायलांबाय थागोन स' बिनि गेजेराव आं बुंनो सानदों जायफोर मानसिफ्रा जोंनो डनेसन खालामदों आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो स' थेंक इउ स' माच नोंथांमोना जायफोर जोंनो डनेसन खालामदों बेवहाय भिउआ जादों 5300 भिउ बेवहाय लाइकआ दङ 6352 स' बिनि गेजेराव माखासे मानसिफोरखौ आं बुंनो सानो आरो बिनि गेजेराव जायफोर मानसिफ्रा बेवहाय बिजेन मोसाहारि थेंक इउ बिजेन मोसाहारि बिजेन मोसाहारि थेंक इउ बिदि बा बड' बिशाल बड' थेंक इउ स' माच 40 रुपिसनि थाखाय आरोबाव बिशाल दैमारिखौ थेंक इउ स' माच होनो 40 रुपिस हरनायनि थाखाय आरोबाव खेबसेबाव देरहासार बर' 20 रुपिस रां हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच देरहासार बर' थेंक इउ शान्ति गयारि थेंक इउ स' माच 20 रां हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच शान्ति गयारि 20 रां हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच लसेब नार्जारि 20 रां हरबावनायनि थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय थेंक इउ स' माच चेनेलाव गोदानबा नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो साबस्क्राइब खालामला आरो नोंथांमोना जेसेबांखिनि दङ बिथांमोना चेनेलखौ शेयार खालामबानो जाबाय बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आं नोंथांमोननि सायाव बुंनो सानो 1,57,460 जों बेयावहाय चेनेल साबस्क्राइब मोनबाय टटेल गासै सिगांनिफ्रायनो रजत बर' थेंक इउ स' माच 20 रां हरनायनि थाखाय रजत बर' 20 रां हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच
गासै जोंनि चेनेला 1,57,460 साबस्क्राइब जाना दं रायजो राजाफोर दासिबांहाय आरो नोंथांनि सिगाङाव जोङो रिजाल्टखौ खोन्थागासिनो दङ रायजो राजाफोर गोबां गुदुं खौरां गोबां गुदुं थासारि मिस्टार प्रमद बर' बिथाङा बमा गावगोन बे इउपिपिएल पार्टिया देरहाबा गोबां खना खनला जायगायावनो इउपिपिएल पार्टिया बम गोसार हरजोबदों होननानै बेखौ खोनानो मोन्दों दानि बावैसो जोङो दा इउपिपिएल पार्टिनि गासिबो सेन्टारावहाय बम गावनायखौ खोनानो मोनगोन होननानै जोङो मोन्थिनो मोन्दों आरो माखासे सुबुंफोरा बम गावबाय बेखौ जों खोनानो मोन्दों गोबां इउपिपिएल पार्टिनि रायजो राजाफ्रा रंजानायखौ जों खोनानो मोन्दों रायजो राजाफोर गोबां गिदिर खौरां सोगोम ब्रह्म थेंक इउ सो माच नोंनि 100 रां हरनायनि थाखाय गोसो गोरबोजों नोंथांखौ खुलुमनाय थाहरबाय बिजेपियावहाय मोनस्नि सीट आवग्रिनाय नुनो मोन्दों जोङो सोलायनाय थासारिखौ नुनो मोन्दों बिजेपियावहाय मोनस्नि सीटखौ जों आवग्रिनायखौ नुनो मोन्दों आरो बिनि गेजेराव इउपिपिएलनिफ्राय खमायनाय नुनो मोन्दों जोङो इउपिपिएलआव गासै मोन 24खौ जों नुनो मोन्दों रायजो राजाफोर गाहाय आप डाउनाव बेयाव जाखायो बेफोरबायदिया दा बबे मोनसे पार्टी जा गासै 40 कन्स्टिट्युएन्सिनि रिजाल्टखौथ' जों नुनो मोनबाय बाट बबेथिंजाय आप डाउन बेखौ जों नुनो मोनगासिनो दङ दा बेवहाय जों सोर पार्टिया सिगांग्रो आवग्रोदों सोर पार्टिया थांगासिनो दं बेखौसो जों बेवहाय जों आपल'ड खालामगोन नोंथांनि सिगाङाव जों फोरमायगोन रायजो राजाफोर आं बेखौ बुंनो सानो इउपिपिएल पार्टिनि माखासे सोद्रोमाफोरनिफ्राय जों बे बाथ्राखौ खोनानो मोन्दों दायो इउपिपिएलनि पार्टिनि रायजो राजाफोर जायफोर केन्डिडेट बा बिसोरनि मावथि हान्जाफ्रा बम बिराद बुरजा गारि बायनानै लांदों होनना बुंदों दा बेखौ गावगोन बायदि बमा गावगोन बायदि रंजानायजों गावगोन बेखौ बायदि खोनानो मोननो थांदों जोङो रायजो राजाफोर जायफोर गामिनि खना खनला सुबुंफोर बिथांमोनखौ आं कमेन्ट खालामनो खावलायो जायफोर खोनादों बम गावनाय स' जोंनि खाथियाव जों खोनानो मोन्दों जों बम गावनायखौ आरो लोगोसे बेवहाय इउपिपिएलखौ देरहागोन बायदिखौ जों रोखायै नुनो थांगासिनो दङ जायनि जाहोनाव गोबां रंजानाय मोन्दों इउपिपिएल पार्टिनि प्रेसिडेन्ट मिस्टार प्रमद बर' लोगोसे बिनि वार्कार पार्टिनि मानसि रायजो राजाफ्रा दा बिपिएफफोरनि गेजेराव गोबां खैफोद बायदि नुनो मोनगासिनो दङ दासिम बिपिएफनिफ्राय 7 सीट नुनो मोन्दों आरो लोगोसे बिजेपियाव 7 सीट नुनो मोन्दों इउपिपिएलखौ 25निफ्राय 24आव नुनो मोन्दों बे आप डाउनआ जाबाय थागोन रायजो राजाफोर नोंथांनि सिगाङाव जों रिजाल्टखौ खोन्थालांगासिनो दङ गासै 40 कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय जों नुनो मोनगासिनो दङ दन्दा इस्लारि थेंक इउ सो माच 40 रुपिसनि थाखाय आरो रुबुंसा दैमारि 20 रुपिसनि थाखाय थेंक इउ सो माच रुबुंसा दैमारि 20 रुपिसनि थाखाय थेंक इउ सो माच दन्दा इस्लारि थेंक इउ सो माच 40 रांनि थाखाय जायफोर मानसिफ्रा बेवहाय बुंदों बेवहाय हकवारि थेंक इउ सो माच 20 रांनि थाखाय हकवारि आरो गोदान सोरां बसुमतारी थेंक इउ सो माच 100 रांनि थाखाय गोदान सोरां बसुमतारी 100 रांनि थाखाय थेंक इउ सो माच गोदान सोरां 100 रांनि थाखाय थेंक इउ सो माच रायजो राजाफोर गोबां गुदुं थासारि बिटिसिनि इलेक्सन इउपिपिएलआ 24 सीट आवग्रिना दङ बिजेपिआ 7टा सीट आवग्रिना दङ कंग्रेसआ मोनसे सीट आवग्रिना दङ जिएसपिआ मोनसे सीट आवग्रिना दङ बिपिएफआ 7टा सीट आवग्रिना दङ गासै 40 सीटनि गेजेराव 40 सीटनि रिजाल्टखौ जों नुनो मोननो थांगासिनो दङ हिटलार गयारि थेंक इउ सो माच 60 रां हरनायनि थाखाय हिटलार गयारि थेंक इउ सो माच 60 रां हरनायनि थाखाय उमेश बर' थेंक इउ सो माच 100 रां हरनायनि थाखाय उमेश बर' थेंक इउ सो माच जोंनो 100 रां हरनायनि थाखाय उमेश बर' थेंक इउ सो माच सानस्रां नार्जारि थेंक इउ सो माच 100 रां हरनायनि थाखाय सानस्रां नार्जारि थेंक इउ सो माच 100 रां हरनायनि थाखाय गोदान सोरां बसुमतारी 100 रां हरनायनि थाखाय थेंक इउ सो माच उमेश बर' 100 रां हरनायनि थाखाय थेंक इउ सो माच
सानस्रां नार्जारि थेंक इउ सो माच 100 रां हरनायनि थाखाय। फुंजा नार्जारि 20 रां हरनायनि थाखाय थेंक इउ सो माच। मिथुन बर' इउट्युब चेनेल थेंक इउ सो माच 50 रां हरनायनि थाखाय। 5333 view 6628 लाइक। सो भिडिअ नोंथांमोना गोदानब्ला नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां नुदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनो हागोन। थेंक इउ सो माच। विष्णु बर' 20 रां हरनायनि थाखाय थेंक इउ सो माच। फुंजा नार्जारि 20 रां हरनायनि थाखाय थेंक इउ सो माच। फुंजा नार्जारि थेंक इउ सो माच 20 रां हरनायनि थाखाय। विष्णु बर' थेंक इउ सो माच 20 रां हरनायनि थाखाय। गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय। आं मोनथिगौ रायजो राजाफोर जोंनि बिएम सोदोब चेनेलखौ रायजो राजाफोरा गोबां नायो, गोबां मोजां मोनो, गोबां ट्रास्ट खालामो जोंनि बिएम सोदोब चेनेलखौ। आं बिनि थाखायनो आं गोसो गोरबोजों नोंथांमोनसिम मोनसे रिनि बायदि सिस्टेमै आं थागोन। आं मानो होनोब्ला नोंथांमोनखौ आङो माखासे मोजां खौरां खोन्थानाय रियेल स्ट'रि आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागासिनो दङ आरो लोगोसे आं बेवहाय मोनसे भिडिअ आं बानायगासिनो दङ। बे भिडिअखौ आं आपल'ड खालामगोन थाबैनो। लोगोसे जायफोर मानसिफोरा आंनो डनेसन खालामदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो। नोंथांमोना जोंनि बिएम सोदोब चेनेल बा बे स्टुडिअ'नि थाखाय आरो जों नोंथांमोननो मोजां मोजां खौरां आरो आपल'ड खालामनानै खोन्थाहरनो हाबाय बा हागोन थागोन बिनि थाखाय बे नेट पेक खरस थांबाय थानायनि थाखाय बेखौ नोंथांमोना हरदों। बे नोंथांमोना बे कमिउनिटि बक्सआव थांनानै बा बे कमेन्टआव थांनानै कमेन्ट खालामनाय बक्सआव थांनानै डलाराव थांनानै नोंथांमोना क्लिक खालामनानै नोंथांमोना जेसेबांखिनि रां हरनो हादों बेखौ आङो नुनो मोनदों। थेंक इउ सो माच। गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो। आं नोंथांमोननि सिगाङाव रिजाल्ट खोन्थागासिनो दङ। सोर बेवहाय रोखायै सिस्टेमै नुनो मोनगासिनो दं रायजो राजाफोरजों बेवहाय इउपिपिएलखौ 25 सिटआव आवग्रिनाय नुनो मोनदों। रायजो राजाफोर इउपिपिएलखौ 25 सिटआव, बिपिएफखौ 6 सिटआव आवग्रिनाय माबानाय नुनो मोनदों। बेखौ आप डाउनखौ जों नुनो मोनबाय थागासिनो दं रायजो राजाफोर। बेफोरबायदि आप डाउनखौ जों नुनो मोनगासिनो दङ। सो रायजो राजाफोर नोंथांमोना नायगासिनो दं बिएम सोदोब चेनेल। बिपिएफखौ गासै मोन 6 सिटखौ लानायखौ नुनो मोनदों। लोगोसे आं थेंक इउ सो माच बुंनो सानो प्रबिन बसुमतारी थेंक इउ सो माच 100 रां हरनायनि थाखाय। प्रबिन बसुमतारी, मनिल बसुमतारी 100 रां हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। प्रबिन बसुमतारी नोंथांखौ गोसो गोरबोजों खुलुमहरनाय थाबाय जोंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय। 100 रां हरदों बिथाङा। आरो बिनि गेजेराव मनिल बसुमतारी 100 रां हरदों बिथाङा। गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय। 4400 भिउ आरो बिनि गेजेराव 6793 लाइक, 4600 भिउ। गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर नोंथांमोनखौ। जों बेयाव नुनाय मथे जोङो इउपिपिएल सरकार दाबाय होननानै जों बेखौ हमनो हाबाय।
Yes रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों बेबायदि थासारिखौ नुनाय मथेब्ला जोङो बुंनो हागोन बेवहाय इउपिपिएलखौनो जों सरकार दाबाय होननानै जों बेखौ मोननो हागोन बा हमनो हागोन रायजो राजाफोर नोंथांमोना नुगासिनो दं बेवहाय माबायदि थासारि जागासिनो दङ बिपिएफआ मोन 6 सिटखौ जों नुनो मोनदों बिथांमोननि साननाय गुलाय गुजाय जादों सिगाङाव बिथांमोनखौ गोजौ थासारियाव नुदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दायो बिथांमोनखौ गाहाय थासारियाव नुनो मोनगासिनो दङ आरो बिनि गेजेराव गासै 25टा सिट बेखौ आवग्रिना दं इउपिपिएलआ आरो बिनि गेजेरावहाय मोन 6 सिटखौ बिपिएफखौ आवग्रिनाय नुनो मोनदों आरो बीजेपीखौ मोन 7 सिट रुलिं पार्टी हिसाबै बिथाङा सेकेन्डआव थांनांगौमोन बाट बीजेपीखौसो जों सेकेन्डआव थांनाय नुनो मोनगासिनो दङ रायजो राजाफोर रिजाल्टआ दासिमबो जोबाखै रिजाल्टआ जाबाय थागोन बेवहाय माखासे बेवहाय एनालाइसिस जागोन सोर पार्टिया देरहागोन बेखौ जों लासैनो नुनो मोनगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम स' जों बेखौ जोङो दसेखिनिखौ जोङो बेवहाय जों देखायगासिनो दङ प्रदीप बर'आ बुंदों I love you BM setup thank you so much प्रदीप बर' 3.3k नोंथांमोना आंनो रां डनेसन खालामदों गोसो गोरबोजों बे रांखौ आङो इन्टारनेटाव बाहायगोन जोंनि बेयावहाय माखासे नेट स्पिडआ बिराद स्ल' जायनि जाहोनाव आं बेखौ सालायगोन नोंथांमोना गोसो गोरबोजों मदद खालामहरदों थेंक इउ सो माच 20 रुपिस हरदों बुद्धदेबा एस बुद्धदेब बसुमतारिया 20 रुपिस आंनो डनेसन हरदों जायफोर मानसिफ्रा बे कमिउनिटि बक्सआव थांनानै जायफोर मानसिफ्रा डनेसन डलाराव थांनानै जाय जेसेबांखिनि हायो बे डनेसन खालामहरदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय रायजो राजाफोरा गोबां गुदुं थासारि जोंनि बिटिसिनि इलेक्सननि रिजाल्टखौ जों नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागासिनो दङ जोंनि बिएम सोदोब चेनेलनि दारै टिएन बड'लेण्डआ 40 रुपिस रां डनेसन खालामदों जोंनि बिएम सोदोब चेनेलाव गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय रायजो राजाफोरा आं गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ गोजोननाय थायो बेवहाय जों जेसेखिनि हायो नोंथांमोननि सिगाङाव जोङो जे हायो आं बेखौ होगासिनो दङ रिजाल्टखौ जोंनि गेजेरावहाय जिखिनि रिजाल्ट दं बेखौ जों नोंथांमोननि सिगाङाव खोन्थादों स' जेसेबांखिनि हायो जों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन स' बे बेटेल अफ बिटिआर माने बिटिआरनि मोनसे गोबां गिदिर दावहा बे दावहानि गेजेरावहाय जों नुनो मोनगासिनो दङ इलेक्सनाव सोर देरहानो थांगासिनो दङ बिपिएफआ मोन 6 सिटखौ आवग्रिना दङ इउपिपिएलआ मोन 25 सिटखौ आवग्रिना दङ लोगोसे बिजेपिआ मोन 7 सिटखौ आवग्रिना दङ कंग्रेसआ मोनसे सिटखौ आवग्रिना दङ लोगोसे जिएसपि गण सुरक्षा पार्टिया मोनसे सिटखौ आवग्रिना दं लोगोसे बिनि गेजेराव गासै 40टा सिटनि गेजेराव 40टा सिटनि रिजाल्ट जों मोननो थांगासिनो दं रायजो राजाफोर स' नोंथांमोना फारि फारि नोंथांमोननि रिजाल्टखौ आं खोन्थालांगासिनो दङ स' इन्जय बसुमतारी थेंक इउ सो माच इन्जय बसुमतारी नोंथांनि 20 रांखौ डनेसन खालामनो थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय इन्जय बसुमतारी थेंक इउ सो माच 20 रांनि थाखाय स' नोंथांमोना सोर पार्टिखौ देरहागोन बायदि मोनदों अननानै कमेन्ट खालाम भिडिअखौ अननानै शेयार खालाम सोर पार्टिखौ देरहागोन बायदि मोनदों नोंथांमोना रायजो राजाफोर इउपिपिएल बिपिएफ बबे मोनसे पार्टिया देरहागोन बाट बेयाव नुनाय मथे जोङो इउपिपिएलखौ देरहागोनखौनो नुनो मोनगासिनो दं रायजो राजाफोर स' गोसो गोरबोजों बयखौबो खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर नोंथांमोना जोंनि चेनेलाव भिडिअखौ नायनायनि थाखाय
सोरखौ देरहागोन बायदि मोनदों नोंथांमोना अननानै चेनेलाव कमेन्ट खालामबानो जाबाय सोरखौ देरहागोन रायजो राजाफोर हिम्मतजों गोसो गोरबोजों बुं होसिख्राव बुं सोरखौ देरहागोन बायदि आरो नोंथांमोनखौ आं बुङो नोंथांमोना जुदि लाइभ नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ लाइभ नायदोंब्ला नोंथांमोना बे माने भिडिअखौ लाइक खालामलां आरो नोंथांमोना गोदानबा चेनेलाव माने भिडिअखौ माने साबस्क्राइब खालामलां चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो नोंथांमोना गोदानब्ला बेवहाय फैनानै भिडिअखौ फार्स्ट नायदोंब्ला नोंथांमोनखौ आं चेनेलखौ लाइक खालामजानो लुबैदों आरो साबस्क्राइब खालामजानो लुबैदों रायजो राजाफोर दायो जोंनि चेनेला साबस्क्राइब जाबाय 1,57,694 रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे चेनेल बेनो जाबाय मोनसे निउस चेनेल सिस्टेमै बुंनो थाङोबा जोंनि निउस चेनेलानो बयनि बर'फोरनि गेजेराव दायो साबस्क्राइब नोंथांमोना अननाय होदों गोसो गोरबोजों आं नोंथांमोनखौ खुलुमनाय थाहरो गोसो गोरबोजों रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ खुलुमनाय थाहरो आरो बेवहाय सोर देरहागोन सोर पार्टिया देरहागोन बायदि नोंथांमोननि मथेब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेवहाय जों नुनो मोनदों इउपिपिएल पाबजि बा सोरबा इउपिपिएल ट्रेक्टर इउपिपिएल गोबां मानसिफोरानो बेयाव बुंदों इउपिपिएल पाबजि आरो इउपिपिएल पाबजि आइ लाभ बिएम सेटअप चेनेल होनना बुंदों थेंक इउ स माच बिएम सेटअप चेनेलखौ जायफोर मानसिफ्रा मोजां मोनदों लाभ खालामदों थेंक इउ स माच रायजो राजाफोर खुलुमनाय थाबाय गोसो गोरबोजों नोंथांमोना जे जोंनि बिएम सेटअप चेनेलखौ मोजां मोनदों आरो नोंथांनि सिगाङाव जों बेबायदिनो मोजां खौरां आपडेट खालामना होबाय थागोन नोंथांनि सिगाङाव दैथायना होबाय थागोन जोङो रायजो राजाफोर नोंथांनि सिगाङावहाय जों नोंथांमोननि जि मोजां खौरां जों जेसेबांखिनि हायो थाबैनो जेसेबांखिनि खौरांखौ दैथायनो हागोन जों नोंथांमोननि सायाव खोन्थागोन रायजो राजाफोर नोंथांमोना बे चेनेलाव गोदानबा नोंथांमोनखौ आं साबस्क्राइब खालामनो आं माने खुलुमनाय थाबाय आवग्रायनाय थाबाय नोंथांमोनखौ खुलुमनाय थाबाय जे चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालाम थेंक इउ स माच रायजो राजाफोर नोंथांमोनखौ नायबाय थानायखौ आं गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय नोंथांमोना दासिबांहायबो गोबां आंजों जड़ित जाना दङ गोबां मानसिफ्रा नायगासिनो दं जोंनि चेनेलखौ आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोनखौ खेबसेबाव फिन बुंबावनि बिजेपिखौ मोन 7 सिटखौ जों नुनो मोनदों बिपिएफखौ मोन 6 आरो इउपिपिएलखौ मोन 25 जिएसपिखौ मोनसे सिट आवग्रिनाय नुनो मोनदों जोङो जिएसपिखौ जोङो मोनसे सिट आवग्रिनाय नुनो मोनदों रायजो राजाफोर जिएसपिखौ जों मोनसे सिट आवग्रिनाय नुनो मोनदों रायजो राजाफोर जिएसपिखौ मोनसे सिट आवग्रिनाय नुनो मोनदों मीन्स मोननै सिट जानाय बायदि नुनो मोनदों जोङो जिएसपिखौ गण सुरक्षा पार्टी क'क्राझाराव इउपिपिएलआ 7 सिट आवग्रिना दङ बिपिएफआ 3 सिट आवग्रिना दं बिजेपिआ मोनसे सिट कंग्रेसआ मोनसे सिट चिराङावहाय 5 सिट आवग्रिना दङ रायजो राजाफोर नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ जोंनि बिएम सेटअप चेनेलखौ बिनि गेजेराव जोङो 7000 लाइक नुनो मोनदों आरो लोगोसे माखासे सुबुंफोरा जायफोर जोंनो डनेसन हरदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय थेंक इउ स माच डनेसन हरनायनि थाखाय जायफोर मानसिफोरा बे कमिउनिटि पस्टआव कमेन्ट्सआव थांनानै जे डलाराव थांनानै जोंनो जायफोर मानसिफोरा डनेसन हरदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय थेंक इउ स माच 7000 लाइक थेंक इउ स माच 7000 लाइक Thank you so much 7000 like thank you so much 7000 like thank you so much आं बेयाव गोसो गोरबोजों बुंनो थांदों नोंथांमोननि सिगाङावहाय सोर पार्टिया देरहागोन बायदि नोंथांमोना रोखायै नुनो मोनगासिनो दङ रायजो राजाफोर गोबां गुदुं थासारि रायजो राजाफोर गोबां गुदुं थासारि सो रायजो राजाफोर नोंथांमोना सोर पार्टिखौ देरहागोन बायदि मोनदों कमेन्ट खालाम थाबैनो कमेन्ट रायजो राजाफोर बिपिएफ इउपिपिएल बिजेपि बिपिएफ इउपिपिएल बिजेपि बिपिएफ इउपिपिएल बिजेपि बबे मोनसे पार्टिखौ नोंथांमोना देरहागोन बायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना नायगासिनो दं बिएम सेटअप चेनेल रायजो राजाफोर बिएम सेटअप चेनेल नोंथांमोना नायगासिनो दङ बिएम सेटअप चेनेल रायजो राजाफोर रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय
Thank you so much. Thank you so much Nobita Jamba. नोंथाङा 20 रुपिस रां हरनायनि थाखाय थेंक इउ सो माच नबिता जाम्बा. नेरसोन नार्जारि थेंक इउ सो माच 20 रां हरनायनि थाखाय. मजेन्द्र बसुमतारी इउपिपिएल आदा होनना बुंदों. मजेन्द्र बसुमतारी थेंक इउ सो माच 100 रां हरनायनि थाखाय. बिथाङा इउपिपिएल आदा होनना बुंदों. थेंक इउ सो माच मजेन्द्र बसुमतारी. बिथांखौ गोजौ नायनो हागोन नोंथांमोना. इउपिपिएल होननानै बुंदों बिथाङा 100 रां हरदों डनेशन. थेंक इउ सो माच मजेन्द्र बसुमतारी. सिबिल बसुमतारिया बेवहाय जोंनो 39 रुपिस रां हरबावदों. बिथाङा गोबां रां हरदों. थेंक इउ सो माच सिबिल मोसाहारि. थाब थाबैनो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय. सोर पार्टिया देरहागोन बायदि रायजो राजाफोर? गोबां दुंहाव थासारि. क'क्राझाराव इउपिपिएलखौ 7टा सिट देरहानाय नुनो मोनदों. बिपिएफखौ 3 सिट, बिजेपिखौ 1 सिट. क'क्राझाराव दा रायजो राजाफोर. कांग्रेसखौ 1 सिट आरो बिनि चिराङावहाय 4 सिट इउपिपिएलखौ देरहानाय नुनो मोनदों. बिपिएफखौ 1 सिट आरो बिजेपिखौ 1 सिट. आरो बिनि गेजेराव उदालगुरियावहाय इउपिपिएलखौ 6 सिट देरहानायखौ नुनो मोनदों. आवग्रिनायखौ बिपिएफआ 1 सिट, बिजेपिआ 3 सिट. बाक्सायावहाय इउपिपिएलखौ 7 सिट नुनो मोनदों. बिपिएफखौ 1 सिट आरो बिजेपिआ 2 सिट आरो आदार्सआव 1 सिट.
मिस्टार एम बी बसुमतारी थैंक यू सो माच नोंथाङा जोंनो माबा हरनायनि थाखाय 100 रां हरनायनि थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय मिस्टार एम बी बसुमतारी नोंथाङा कमेन्टखौ रिट्रेक्ट खालामबाय मानि थाखाय खालामखो आं मिथिला जायफोर मानसिफ्रा बे कमिउनिटि बक्सआव थांनानै कमेन्ट्स बक्सआव थांनानै नोंथांमोना माबा खालामहैबाय बिनि थाखाय आं गोसो गोरबोजों थेंक इउ जासिबाय So thank you so much रिंखां बसुमतारी नोंथाङा 20 रां हरनायनि थाखाय थैंक यू सो माच 100 रां हरनायनि थाखाय रिंखां बसुमतारी थैंक यू 100 रां हरनायनि थाखाय मिथिसार बसुमतारी 40 रां हरनायनि थाखाय थैंक यू सो माच बाबुल नार्जारी 40 रां हरनायनि थाखाय थैंक यू सो माच रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानो इलेक्शननि रिजाल्टआ जाबाय थासिगोन आरो बेबायदिनो थांबाय थासिगोन नोंथांमोना नायबाय थादों आरो लोगोसे बेवहाय जायफोर जोंनो डनेशन खालामहरदों जोंनि खामानि मावनायखौ थैंक यू सो माच बाबुल नार्जारी 40 रां हरनायनि थाखाय रायजो राजाफोर आं नोंथांमोनजों फिन खेबसेबाव लाइभ फैफिनबावगोन आं नोंथांमोनजों बेवहाय दायो जेसेबांखिनि रिजाल्ट दंमोन दायो जों नोंथांमोननि सायाव खोन्थादों दायो मिथिसार बसुमतारी थैंक यू सो माच 20 रां हरनायनि थाखाय गासै 3.8k माने 3800 नोंथांमोना आंनो डनेशन हरदों थैंक यू सो माच लोगोसे मिथिसार बसुमतारी आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो
लोगोसे मजेन्द्र बसुमतारिया 100 रां हरदों मजेन्द्र बसुमतारी थैंक यू सो मच जायफोर मानसिफ्रा बे कम्युनिटी पोस्टआव थांनानै जे कमेन्ट खालामनानै जे रां हरदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय थैंक यू सो मच रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों 7202 लाइक जाना दङ आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सायाव फिन खेबसेबाव आरो बुंबावनो सानदों माखासे फारि फरायबावनो सानदों बेवहाय आप डाउना जाबाय थाखायो दायो आप डाउन निउसखौ खोनानो मोनगोन जों नोंथांमोनखौ आं बेखौ बुंगोन दायो रिजाल्टखौ नोंथांमोना आप डाउन मोनथिनो मोनगासिनो दङ दा सोर पार्टिया देरहागोन जों फाइनाल रिजाल्टखौ जों दाहाय खोन्थाबावगोन 26 टा सिट जों नुनो मोनदों इउपिपिएलखौ 26 टा सिट जों नुनो मोननाय नुदों आरो बिनि गेजेराव दायो बेवहाय मजेन्द्र हरदों 100 रां जायफोर कम्युनिटी बक्सआव थांनानै बिथांमोना जायफोर माबा होदों मदद खालामहैदों 100 रां हरनानै रबिन बसुमतारी 40 रां हरनायनि थाखाय थैंक यू सो मच रायजो राजाफोर सोर देरहागोन नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय सोर देरहागोन यूपीपीएल बीपीएफ बीजेपी कांग्रेस जीएसपी जों कांग्रेस जोंथ' बीजेपी खौथ' सानखानांलानो बिथांमोना देरहानायखौ एसे आसा खमखा यूपीपीएल को 26 सीट आवग्रिनायखौ नुनो मोनबावदों बीपीएफ को 5 सीट आवग्रिनाय नुनो मोनदों बाट बे आप डाउना जाबाय थागोन रायजो राजाफोर आप डाउना जाबाय थागोन फाइनालखौथ' नोंथांमोना मोनथिखाबायानो जानांगौ बेनो यूपीपीएल आनो थांगोन बायदि बेखौ जों मोनथिनो मोनदों अब्लाबो नोंथांमोना बुंदो यूपीपीएल बीजेपी बीपीएफ बबे मोनसे थांगोन रायजो राजाफोर Gua mau kau enda. रायजो राजाफोर यूपीपीएल बीपीएफ बबे मोनसे देरहागोन जों नुनो मोनदों यूपीपीएल को 27 था सीट जों बेवहाय नुनो मोनदों यूपीपीएल को रायजो राजाफोर नोंथांमोननि सिगाङाव रिजाल्टआ दङ बीपीएफ को 5 नुनो मोनदों
BPFआ मोनबा समस्टिखौ आवग्रिना लादों मोनसे केन्डिडेट माने सिटखौ आवग्रिना लादों UPPLआ 27 सिट आवग्रिना लादों BJPआ मोन 6 सिट आवग्रिना लादों कंग्रेसआ मोनसे सिट GSPआ मोनसे सिट आवग्रिना लादों रायजो राजाफोर फिन खेबसेबाव बुंनो थांगासिनो दं रायजो राजाफोर BPFआ मोनबा सिट UPPLआ 27 सिट BJPआ मोन 6 सिट कंग्रेसआ मोनसे सिट GSPआ मोनसे सिट स' बेवहाय जों नुनो मोनगासिनो दङ UPPLआनो देरहासिगोन बायदि UPPLआनो सरकार दासिगोन बायदि जों बेखौ लिड खालामनायखौ नुनो मोनगासिनो दं रायजो राजाफोर रबिन बसुमतारी 40 रांनि थाखाय थेंक इउ सो माच नोंथाङा 40 रां जोंनो डनेशन खालामदों मिथिसार बसुमतारी नोंथाङा 20 रां जोंनो डनेशन खालामदों गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय $7,249 लाइक 2,200 लाइक आरो 4,000 रेवेन्यू क'क्राझाराव UPPLआ 7टा सिट आवग्रिना दङ BPFआ मोनथाम BJPआ मोनसे कंग्रेसआ मोनसे चिराङाव UPPLआ मोन 6 BPFआ बेवहाय BPFआ 0 BJPआ मोनसे आरो बिनि गेजेराव उदालगुरियाव UPPLआ मोन 7 BPFआ मोनसे BJPआ मोननै ओमफ्राय बिनि गेजेराव बाक्सायावहाय BPFआ मोनसे UPPLआ मोन 7 जों बेवहाय आप डाउन को नुनो मोनगासिनो दं रायजो राजाफोर आप डाउन को नुनो मोनगासिनो दं रायजो राजाफोर आप डाउन को नुनो मोनगासिनो दङ नोंथांमोना जोंजों जुरित दङ नोंथांमोना नायदों BM सेटअप चेनेल नोंथांमोननि सिगाङाव आं दङ मिस्ट्रि प्रकाश नार्जारी थेंक इउ सो माच नोंथांमोना जोंजों जुरित जाबाय थानायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना मोनथिखाबाय सोर बायदि मानसिया देरहागोन सोर पार्टिया देरहागोन बायदि जोंनि नुनायाव जोंनि बेवहाय रिजाल्ट हिसाबै नुनाय मथे BPFआ 6 जायगाखौ आवग्रिना दङ लोगोसे BJPआ सरि बेवहाय जोङो बेवहाय बुंनो सानदों BPFआ मोनबा जायगाखौ सिटखौ आवग्रिना दङ BJPआ मोन 6 सिट आवग्रिना दङ UPPLआ 27 सिटखौ आवग्रिना दं कंग्रेसआ मोनसे GSPआ मोनसे स' बे बेसेबांखिनि गावबावसिन थांगोन जों बेखौ मोनथिनो मोनबाय थागोन रायजो राजाफोर रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ दसे समनि थाखाय बिदाय लाथ'नो सानदों आं नोंथांमोनजों पुनरै फिन फैफिनबावगोन आं नोंथांमोननि सिगाङाव फाइनाल रिजाल्ट जेब्ला जागोन अब्ला बे समाव आं नोंथांमोनजों लाइभ फैगोन आरो नोंथांमोनजों फेस टु फेस लाइभ फैगोन रायजो राजाफोर स' थेंक इउ सो माच नोंथांमोना जोंजों लाइभ थानायनि थाखाय गोसो गोथारै गोजोननाय थाबाय जायफोर आरो जोंखौ डनेशन खालामदों रां मोनसे कमेन्टआव थांनानै नोंथांमोना जायफोर माने डनेशन खालामगोन बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों डनेशन खालामनो थाखाय गोसो गोरबोजों आं मुस्रि प्रकाश नार्जारी BM सेटअप चेनेलनि गाहाय बुंथिगिरि चिफ स्पिकार मिस्टार प्रकाश